जायो नङा लाइभआ लाइभआव सानैखौ नुजानो हाया हायोब्रा होमबाबो बिदि जाया दे जाबायलै बुजिबाय गासिबो दिपग्राफा फैदोलै थेंक इउ दिपग्राफा आंनि लाइभआव होनायनि थाखाय थेंक इउ दहाय फैदोंमोन नामाथाय दिपग्राफा आं खनसे होनानै दोनखांबायलै लाइभखौ माने एसे प्रब्लेम जादोंमोन बेनिखायनो दोनफिनदो आरोना हाय आदा होनदों हेल' फंबाय बोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा दिपग्राफा साला प्रब्लेम जाना होदोलै दहाय पेजआव फैदोंमोन आरोना पेजआव फैयाखैमोन आरोना माने पेजआव होना नायफेराखैमोन आङो पेज होग्रा दहाय प्रब्लेम जादों माने मेसेजआ थाब थाब गोमालांबाय थादों जाखांबाय होनना बुंदों मा ओंख्रि जाखो दिपग्राफा मानसिफोरा थांफिनजोब्बायलै प्रब्लेम जाबायलै दिनै फार्स्ट टाइम होना नायदोंमोन आङो माबागोरा पेज होग्रा दालि नासो आदा दालि नासो आरोना बे गोथावआनो दालि ना बरियायानो दे गोथावआनो बेनिफ्राय खबर सबर खोन्थादो जोंहा थांफिनजोब्बायलै मानसिफ्रा जारला जाबाय दिनै नोंसालाय मा ओंख्रिमोन आदा ओंखाम जाथ'वाखै दे आङो माने दा संगासिनो आरोना लोगोफ्रा दा दसे थाना जानोसै ओंखाम संगासिनो आरो दा मोनथ'वाखै जोंहा नितुमनि ब्रह्मा फैफिनदोंलै नितुमनि ब्रह्मा थेंक इउलै आं लाइभआव फैफिननायखाय दहाय एसे प्रब्लेम जादोंमोनलै बेनिखायनो दोनफिनदों आङो जारलालै हाय हेल' नितुमनि ब्रह्मा बोरै खबर सबर ब्र दे खोन्थादो पेज होग्रा आङो होफेरनायाखैमोनलै खेबसेबो दहाय होना नायदोंमोन बेनिफ्राय प्रब्लेम जादों आरोना मेसेजआ गोमालांबाय थादों कमेन्टआ नागिरनानै मोना जेबो नङा दे दे ब्र मोजां ओंखाम जाखांबाय नामा नितामनि ब्र जोंहा अनसाय स्टिटास मोनफैदों थेंक इउ अनसाय स्टिटास आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय बस हेल' बोरै खबर सबर अनसाय जायाखैना ओंखाम जायाखै आंबो जाथ'वाखैलै माबा नितुमनि ब्र आंबो जाथ'वाखै आरोना दा दसे थाना जानोसै जोंहा मोजां अनसाया मोजां होनना बुंदों आरोना जोंहा दिपालि आब' मोनफैबाय दिपालि आब' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बिदिसो जादों नामा बिदिसो जादों आब' बिदिसो जादों माने नोंबो फैदोंमोन नामा दहायो दिपालि आब' मा खबरा मोजाङानो दहाय आं पेज होग्रा होदोंमोनलै आब' दिपालि बेनिफ्राय कमेन्टआनो नागिरबाबो मोना कमेन्टआनो गोमालांबाय थायो थाब थाबनो बेनिफ्राय टाचआनो जाया माबायाव मबाइलाव स्क्रिनाव बेनिखायनो आङो पेजाव फैफिनबाय ओंखाम जाबाय नामा जायाखै आब' आङो ओंखाम जाथ'वाखै दा दसे थाना जानोसै र' लाइभ दोननानै जोंहा तुलुमुनियाबो फैफिनबायलै तुलुमुनि थेंक इउ आंनि लाइभआव फैफिननायनि थाखाय दहाय एसे प्रब्लेम जादोंमोनलै तुलुमुनि निमाहा होदो जोंहा दिपालि हाय होनना बुंहरदों हाय अनसायखौ आं होनना बुंदोंलै जोंहा दिपालि आब'आ अनसायखौ आं जोंहा तुलुमुनिया मा होनदों मेसेज बायदिखौ अफ खालामना इउटुबाव
थांना नोंनि लाइफआव जइन जानांगौ नंगौ नामा आं रोङाखैलै नितामनि माबा तुलुमनि आं रोङाखैलै खालामनो र' लासैनो सोलोंफिननोसै लाइक देन जोंहा नितुमनि ब्रह्माया थेंक इउ जोंहा ब्र नितुमनि ब्र आंहा तुलुमनिया मा होनदों ओइ नितुमनि आंनो हरदो नितुमनि हरनांगौनो तुलुमनिनो मा बिदोंथाय तुलुमनिया तुलुमनि मा बिदों जोंहा दिपालि आब'आ मा होनदों तुलुमनि हाय होनहरदों नोंखौ दिपालि आब'आ जोङो खोरोम रामसियारि मोनफैदों थेंक इउ खोरोम रामसियारि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ हेलौ माबोरै खबर सबर खोरोम ओंखामफोर जाखांबाय नामा दानि तुलुमनि ब्र'आ मा होनदों तुलुमनि र'लै होनना बुंदों तुलुमनि र'नो दहाय फैदोंमोनलै माखासे मानसिफ्रा एसे माखासे फैदोंमोन आरोना ओमफ्राय थांफिनजोब्बायबा बे आं दोनथ'नाय जाबायना दसे दिपालि आब'आ मा होनदों तुलुमनि मोजां तुलुमनि माजो थगायखो उदैखौ माजों थगायखोनो तुलुमनि जोंहा आब' दिपालिया सोंहरदों खोरोमा मा होनदों जाबाय नोंलाय जाबायना नोङो आं जाथ'वाखैलै ब्र खोरोम आं ओंखाम जाथ'वाखै दा लाइभखौ दोनथ'नानै जानोसै तुलुमनि वान कंग्रेचुलेसन होनना बुंदों तुलुमनि वान कंग्रेचुलेसन होनना बुंदोंलै तुलुमनि 1K जाबाय नामा तुलुमनि नोंना दिपालिया हेलौ मिनि हरदों आंहा टाइम मोनाखैमोन मा टाइम मोनाखैमोन आब' दा फैगोन दे दे आब' थांबानो जाबाय दे टाइम मोनाखैब्ला दे थांथ'बानो जाबाय जोंहा गुलु ब्लग मोनफैदोंलै गुलु ब्लग थेंक इउ गुलु ब्र बोरै खबर सबर हेलौ ब्र हेलौ खबर सबर बोरै ओंखामफोर जाखांबाय नामा थांबाय दे थाबाय था दे आब' जागोन दे थाबाय थागोन दे आं थाबाय थागोन आं जेरावबो थाङा जोंना खावसे फाग्लासो मोनफैदों थेंक इउ खावसे फाग्ला आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय हेलौ ब्र होनना बुंदों हेलौ माबोरै खबर सबर जोंहा नितुमनिया मा होनदों आं ओंखाम जाग्रोनि दे नितुमनि ब्र ओंखाम जाना लाग्रो दे ओंखाम जानायनि सम जाबायना दा ओंखाम जाना लाग्रो दे दिपालि आब'आ मा होनदों तुलुमनि थांबाय नामा नै दङ जोंहा तुलुमनिया दिपालि बहा 1K नुखो नों दिपालि बहा 1K नुखो नोङो जोंना गुलु ब्र'आ मा होनदों अके जाखांबाय जाखांबायना गुलु ब्र मा ओंख्रि जाबोखोब्रा जोंहा खोरोमा मा होनदों सापर्ट होलायदो दे गासिबो जोंहा खोरोम ब्र'आ सापर्ट होलायदो होनना बुंदों सापर्ट होलायदो जोंहा तुलुमनिया मा होनदों दिपालि जाथ'वाखैमोननोलै जोंहा तुलुमनिया जोंहा खावसे फाग्लाया मा होनदों मा ओंख्रि जाखो ब्र आब'सो होनना बुंदों ना मा ओंख्रि जाखो आब'सो होनदों ना जोंना खावसे फाग्लाया सोरखौ सोंहरदोंथाय जोंहा दिपालि आब'आ मा होनदों तुलुमनि थाबैनो जाथों होनना बुंना होखाबाय आं थाबैनो जाथों होनना बुंना होखाबायनो आरोना दिपालि आब'आ तुलुमनि जोंहा खावसे फाग्लाया मा ओंख्रि जाखो ब्र आं ओंखाम जाथ'वाखैलै खावसे फाग्ला दा लाइभखौ दोनबासो जानोसै आङो ओंखाम जायाग्रा फैबाय आरोना लाइभआव आङो टाइमखौनो मोनथ्रा नालाय ओंखाम जायाग्रा फैबाय आङो जोंहा गौतम ब्र'आ फैफिनदोंलै थेंक इउ गौतम ब्र आंनि लाइभआव फैफिननायनि थाखाय प्रब्लेम जानायखाय दोनथ'दोंमोन आङो वेलकाम आब' तुलुमनि आब' दिपालि जोंहा गौतमआ वेलकाम खालामजोब्बाय गासैखौबो तुलुमनि आब'खौबो दिपालिखौबो दिपालि खुलुमहरदों 19 आनसाब जाबायनोलै गाबबायबो जोंहा तुलुमनिया दिपालिया मा होनो तुलुमनि बिदि
बुंबासो थाबै 1k जायो बुंबासो थाबैनो 1k जायो आरोना जोंहा गौतम ब्र मा होनदों बाय बाय ब्र आं लाइक होनोसै फैदों दे गौतम ब्र दे नों बिजिबा एसे दे लाइक होबानो जाबाय दे लाइक होनानै थांबानो जाबाय खनसे जोंहा दैदेन ब्रआ फैफिनदोंलै थेंक इउ दैदेन ब्र आं लाइभआव फैफिननायनि थाखाय आंना एकदम प्रब्लेम होनायखाय दोनथ'दोंमोन आरोना आं बेखौ दा आं फैफिनबाय थेंक इउ फैफिननायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जोंहा दैदेन ब्र जोंहा दिपालि आब' मा होनदों तुलुमुनि आं ओंखायनो बिनो बाबाय आं ओंखायनो बिनो बाबाय आरोना आं जाफिनबाय थानायखायनो आब' दिपालि आं जाफिनबाय थायोलै तुलुमुनि दिपालि नंगौ जोंहा गुलुआ मा होनदों गुलु ब्र'आ आंबो लाइभ फैनोसै ब्र गुटायाव अके गुलु ब्र फैबानो जाबाय दै फै लाइभ फै आंबो भिडिअखौनो आपल'ड होनो हायाखैलै बेनिखायनो आङो दसे फैसाबबाय आरोना दिपालियाबो मा होनदों तुलुमुनि आंहा लाइभ फैया नामा तुलुमुनि नोंहा लाइभ फैया नामा होनना बुंदों तुलुमुनिया सानाव फैदोंमोन दा ना लाइभ जोंहा खावसे फाग्ला मा होनदों लाइक डान ब्र थेंक इउ खावसे फाग्ला लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ दै थेंक इउ भेरि माच जोंहा जाय लाइक होआखै लाइक होना हो दै खनसे बन्दना ब्रह्मा मोनफैदों थेंक इउ बन्दना ब्रह्मा आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय आं लोगो खालामबाय दै नोंखौ आदसा आंखौ लोगो खालामबाय आरोना बन्दना ब्रह्मा जोंहा चेनेल दंब्ला आं बे खालामफिनगोन आरोना कमेन्ट होना दोन जोंहा बन्दना ब्रह्मा चेनेल दंब्ला आं बे खालामहरफिनगोन आरो नोङो आंनो कमेन्ट होना दोन भिडिअ मोनसेयाव जोंहा तुलुमुनिया मा होनदों दिपालि एमबि सोना हर दे एमबि सोना हरनांगौनो तुलुमुनिनो जोंहा खोरोम ब्र'आ लागाव मिनिहरबाय जोंहा खोरोम ब्र'आ जोंहा तुलुमुनिया मा होनदों बन्दना ब्रह्मा आंखौबो सापर्ट खालामदो बन्दना ब्रह्मा तुलुमुनिया लिंहरदों नोंखौ दिपालि एमबि गैला आंहा गाबबायसोलै तुलुमुनिया दहायनो 90% थांबायमोन खोमालै तुलुमुनिना दाबो जोबथाराखै नामा तुलुमुनि दे दङ दे नोंनाव एमबि दंखायो आं मिथिखायो जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों लाइक डान होबाय दे आं थांथ'नोसै बाय ब्र अके गौतम अके लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ दे थांथ'बानो जाबाय बिजिब्ला जेबो नङा जोंहा दिपालियाबो मा होनदों बन्दना आंखौबो सापर्ट खालामना होदो दे बन्दना जोंहा दिपालि आब'खौ सापर्ट खालामना हो आरोना दिपालि आब'आबो बेग हरफिनगोन नोंनाव चेनेल दंबा जोंहा गुलु ब्र'आ मा होनदों तुलुमुनि आंनि लाइभआव फैया नामा तुलुमुनि आंनि लाइभआव फैया नामा होनना बुंदों ना जोंहा लिंहरदों तुलुमुनि नोंखौ जोंहा गुलु ब्र'आ बिनि लाइभआव थांलायलायनानै हेफाजाब होलायबानो जाबाय गासिबो दिपालि एमबि सोना हरागारा बिएफ नागिरना हरदो सासे दिपालि एमबि सोना होग्रा बिएफ नागिरना हरदो सासे नै तुलुमुनिया जारलालै तुलुमुनि नोंजोबो जोंहा गुलु ब्र'आ मा होनदों सेसलै तुलुमुनि सेसनो गुलु ब्लग एमबि जोबबा थांगोन दे जोबाबा थांगोन दे होनना बुंदों आरोना एमबि जोबाबा थांगोननो तुलुमुनियाबो गुलु ब्र' तुलुमुनि आंनो एमबि सोना हरग्रो आंना गैला मा हरग्रा गैया होनदों आरोना तुलुमुनि एमबि सोना हरग्रा गैया होनदों जोंहा तुलुमुनिया मा होनदों एक्सट्रा एमबिल'सै दं खोमालै एक्सट्रा एमबियाल'सै दं खोमालै दे एक्सट्रा एमबिजों फैनो हाया आरो बेनिफ्राय नोङो तुलुमुनि एक्सट्रा एमबिजों फैदो जोंहा गुलुआ मा होनदों जोंहा दिपालि आब'आ मा होनदों तुलुमुनि दिगनखौनो लादो रा आस्सा जारलालै दिपालि आब'जोंबो जोंहा महिमा ब्रह्मा मोनफैदों थेंक इउ महिमा ब्रह्मा आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय हाय होनदों हेल' महिमा ब्रह्मा माबोरै खबर सबर बबेयाव मोनहैखो मा एसे गोरिब मानसि ना मा होनखो माला माहाजोन जागोन आंबा तुलुमुनि नोङो गोरिब जानो तुलुमुनि नोङो जोंहा महिमाया मा होनदों मा खबरा मोजाङानो आंना खबरा मोजाङानो नोंहालाय माबोरै ओंखामफोर जाखांबाय नामा
मा ओंख्रि जाना फैखो खोन्थादो दे महिमा जोंहा खोरोमा मा होनदों राइट दिपालि राइट होनना बुंदों दिपालियाबो मा होनदों तुलुमनि आंथ' नोंनिख्रुइ बांसिन गोरिब तुलुमनि नोंनिफ्राय बांसिन गोरिबनो जोंहा दिपालि आब'आ गौतम आंनि मा खबर गौतम आगै मा खबर होनना बुंदों गौतम थांबायसो दांलै इयो गौतमा थांबाय नामाथाय तुलुमनिया मा होनदों दिपालि बाल गाबावदोंसो मा बोरै फोरमायनो आं आंनि दुखुखौ माबोरै फोरमायनो दे फोरमायहर दे तुलुमनि फोरमायलायबासो दुखुआ रेजें जायोनोलै तुलुमनि बयनोबो फोरमायलायनांगौ आरो ना फोरमायलाय दे दिपालिया मा होनदों खोरोम आगै हाय होनना बुंदों दिपालिया तुलुमनि गाबहरबाय नै दिपालि आब'आबो नीनी आया है नीनी बहन आया है हेलो नीनी बहन कैसा है खबर सबर बताओ क्या बोल रहा है नीनी इचान आया है थैंक यू नीनी इचान मेरे लाइफ में आने के लिए हेलो आदा मी आगै मान गलै नीनी क्या बोला हेलो आदा मी आगै आगै थैंक यू तुलुमनिया मा होनदों दिपालि आं सानो आंहानो रुवाथि नांगौबा नोंसानो रुवाथि नांगौब्ला आं थांहैनोसै होनना बुंदों आरो ना दिपालि आब' रुवाथि नांगौबा तुलुमनिया थाङोनो नांगौबा लिंहरबानो जाबाय लाइक डान थैंक यू नीनी जी थैंक यू नीनी इचान थैंक यू वेरी मच लाइक डान देने के लिए तुलुमनि मालाय आरबि एन्टारटेनमेन्टआ दाना न'आव फैनायखाय खबर गैला जोंनि भिडिअ लाइभ फैला आरबि एन्टारटेनमेन्ट जोंहा आदाया एसे बिजि खोमाना बेनिखायनो फैला आरोना भिडिअफोराव माबाफोराव लाइभफोराव जोंहा तुलुमनिया मा होनदों आंखौ रावबो सैया मालाय तुलुमनि मानो सैया जानो दे सैगोन दे मानो सैया जानो बारा गाबनाङा दिपालिया मा होनदों तुलुमनि अके फैदो होनना बुंदों रुवाथि लिंहरदो आरो ना दिपालि आब'आ तुलुमनि नोंखौ जोंना महिमाया मा होनदों अमा आलु फान्थावजों आलु फ्राय था गान्दाजों ना था गान्दा मोनजादों आरो ना महिमा अमा आलु फान्थावजों आलु फ्राय था गान्दाजों ना गोथावथारलै माथो जानोसो जालायलायो माथो महिमा ओंख्रिया नीनी क्या बोला नीनी चान आदा शेख खारावबो माने नीनी समझ में नहीं आया क्या बोला तुलुमनि दिपालि लामारगोन ना रुवाथि लामारगोन नामा होनना सोंहरदों दिगोन आइडि दंबा हरदोरा एसे र' दिपालि आब' नोंनो हरजोबखाबाय नामाथाय आङो चेक खालामना नायगोन र' दे आब' चेक खालामना नायगोन र' आं नोंनो हरजोबखाबाय बायदिसो मोनदों आं जोंहा नीनी क्या बोला शेख सारावबो खाना खा लिया अच्छा खाना खा लिया क्या बोला पूछा ना मेरे को मैं खाना नहीं खाया नीनी बहन नीनी सन मैं खाना नहीं खाया मैं खाएगा वो लाइव रखने के बाद खाएगा खाना अभी खाना नहीं खाया आप खा लिया ना नीनी जी नीनी बहन आप खा लिया खाना दे जोंहा कमेन्ट होदे सोर सोर दङ रावबो सापर्ट लालाया नामा सब माबा दंखाजोबनाय ना गासैबो लोगो गोजासोखाना
मैंने खा लिया भैया सारे सारे मैंने खा लिया भैया सारे ओ अच्छा नैनी खा लिया ना खाना क्या सब्जी खाया नैनी जोंहा गुल्लु ब्र'आ मोनफिनदो ब्र' बाय आं लाइभ होनोसै अके गुल्लु ब्र' दे लाइभ होनोसैबा जेबो नङा दे होलाय लाइभ हो लाइभ हो दे गुल्लु ब्र' जेबो नङा दे जोंहा दिपालि बर'आ मा दिपालियाबो मा होनदों तुलुमुनि मालायफोरा बोरै लाइभ होनो हाबाय थायो आंहा खनसेखौनो फैनो हाया आं खनसेखौनो फैनो हायाथ' आरो दिपालि आब'आ नोंना प्रब्लेम जागासिनो ना आब' दिपालि आं दहाय जा गोबाव थांनानै कमेन्ट लिरलाबायबाय कमेन्ट लिरनानै गिदिंबाय थायो माबायानो लाइभआनो कमेन्ट होलाबायबाय जाया लाइभ मोनसे थुना गारबाय आंबाबो लाइभ मोनसे जोङो सनीदुल ऑफिशियल लाइव आया है थैंक यू सनीदुल ऑफिशियल लाइव थैंक यू मेरे लाइव में आने के लिए थैंक यू टुलुमुनी नमस्कार नमस्कार बोला टुलुमुनी आपको नमस्कार बोला है सनी देओल ऑफिशियल लाइव ने थैंक यू सनी देओल मेरे लाइव में आने के लिए थैंक यू जोंहा नेनी ने क्या बोला खामेने खासरी खाया आस आदा खामेने खिचड़ी खाया आज आदा खिचड़ी खाया ना नेने खामाने का मतलब समझ में नहीं आया नेने गुल्लुआ जोंहा मा होनदों गुल्लु ब्र'आ 1S टाइम लाइभ फैदों आं फैहांदों आं होनना बुंदों आरोना दिनै फार्स्ट टाइम नामा गुल्लु ब्र' फैनाया लाइभ फैनाया फार्स्ट टाइम दिनै दे फैबानो जाबाय दे गुल्लु ब्र' गोसोथो आच्छा थेंक इउ गोसोथो आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दै बोरै खबर सबर लागाव होनना बुंदों लागाव दे मिनि हरदोंलै लागाव गोसोथो नामा मोजाङानो दे गोसोथो जोंहा निनि क्या बोला टैपिंग मिस्टेक साला गया क्या टाइपिंग मिस्टेक साला गया आदा मैंने बोला है अच्छा टाइपिंग गलत आ गया ना कामाने दीपाली ऑन गुल्लू होनना बुंदों दे फार्स्ट टाइम आरो ना गुल्लु ब्र' दे फैबानो जाबाय गोसोथो आंखौ सापर्ट खालामना होदो दे गोसोथो जोंहा माबाखौ दिपालि आब'खौ सापर्ट खालामना होनांगौनो सापर्ट होना हो दे गासिबो सापर्ट होना होलाय जोंहा मा पिआर मिक्स फैदों थेंक इउ पिआर मिक्स आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हेलौ होनना बुंदों हेलौ बोरै खबर सबर पिआर मिक्स गोसोथोआ मा होनदों सापर्ट आइडिसो आंना सापर्ट आइडिसो दे जोंहा गोसोथोआ सोरनिबाथाय सापर्ट आइडिया सापर्ट आइडिसो आरो ना चेनेल गैया जोंहा गोसोथो नीनी ने क्या बोला मुझे भी थोड़ा सपोर्ट करने के लिए बोलिए आदा आपके फ्रेंड को अच्छा और नीनी को भी फ्रेंड कर लीजिए सभी कोई किसका पास फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए नीनी भी बैक कर देता है बहुत अच्छा आदमी है वो नीनी भी सभी सपोर्ट कर दीजिए नीनी भी श्योर बैक करता है सभी को जोंहा पियारा मा होनदों भाई आं बयनोबो लाइभ फैयो भाई आं बयनियावबो लाइभ फैयो अच्छा बयनियावबो फैयो आरोना जोंहा पियार मिक्सआ थेंक इउ लै पियार मिक्स थेंक इउ बयखौबो मदद होनांगौ बिदिनो जोंहा आब' दिपालि अन दं आरोना दहाय माखासे गोदान फैदोंमोनलै माबाखौ लाइभखौ सोलायनायखाय माबाजोब्बाय थांफिनजोब्बाय
लाइभखौ दोनना होबायना आङो खनसे होनानै बेयावनो थांफिनजोब्बाय आरोना गासिबो जोंहा खोरोमबो मा होनदों अन जोंहा खोरोमा अन दंलै नेने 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 बहन ओ इसमें किसी कोई नया है तो फ्रेंड कर लीजिए कोई नया हुआ है हमें आपका पास कोई फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए ओंखारलांजोब्बायलै गासिबो जोंहा जुलिदोंलै जुलि बर' थेंक इउ जुलि बर' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हेल' होनदों हेल' बोरै खबर सबर जुलि बर' दिपालि पियार आंहा दुखुसोहाय पियार दुखुसोनो जोंहा दिपालि आब'आ दिनै मानो दुखु जाखो आब' दुखुसोनोलै आब'आ मानो होनना सोंहरदों जोंहा पियारा मानो दुखुनो आब' थेंक जोंहा जुलि बर' थेंक इउ लाइक दोननायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाखो जुलि बर' नीनी जी ने क्या बोला खरम ब्लॉग फैन ओ खरम बिग फ्रेंड अच्छा खरम बिग फ्रेंड है ना आपका नीनी खरम बिग फ्रेंड बोला है आपको नीनी ने नीनी आज आज आप लाइव नहीं आया था ना लाइव नहीं आया था नीनी नहीं आया आधा ओ नहीं आया ना ठीक है आ जाओ कभी कभी आना चाहिए नीनी दिन में एक बार आना चाहिए आ जाओ मैं तो आने के लिए टाइम नहीं मिला आज ही मिला है मैं आज थोड़ा ड्यूटी थोड़ा जल्दी छुट्टी हो गया इसलिए मैं आ गया नहीं तो आने नहीं मिलता है मैं भी टाइम ही नहीं मिलता क्या करें जोंहा खोरोमराम सियारिया मा होनदों नीनी नीनी बोला है आपको टाइम ही नहीं मिलता है नीनी मेरे को भी अच्छा तो नीनी ने ओ अच्छा तो बोला है कमेंट करो दोस्तों कोई कोई कौन कौन है 5 आदमी है कमेंट करो दोस्त किसी का साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए किस किस के साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड कर ले खरम खाना से खरम कहाँ से हो साजुकमा साजुकमा अच्छा नीनी अपनी भाषा में बोल रहे हैं ना आप नीनी खरम कहाँ से हो साजुकमा अच्छा साजुकमा का मतलब क्या है नीनी साजुकमा का मतलब बता दो मेरे को भी खाना खाया क्या बोला आधा ओ खाना खाया क्या साजकमा मतलब खाना खाया ना खाना खाया बोला ना साजकमा का मतलब अच्छा जोंहा जुलिया मा होनदों मा खबर आदा खबरा इदिनोलै मोजाङानो जुलि जोंहा अन दिपालियाबो अन दङ खोरोमा मा होनदों हिन्दी मालूम नहीं हिन्दी मालूम नहीं हिन्दी मालूम नहीं अच्छा खोरोम ब्रो Karam, where are you from? Acha, where are you from? From
मेरे को भी इंग्लिश नहीं आता है इतना, मेरे को पढ़ना आता है लेकिन बताना नहीं आता। कहाँ से हो बोल रहा है करम आपको? कहाँ से बोल रहा है? ठीक है, कौन है कमेंट करो, सोर दङ कमेंट खालाम दे। साबा दं नामा जोंहा? कमेंट खालाम दे लोगोफोर। जोंहा तुलुमुनियाबो दंलै दिपालि सेम कन्डिशन। आच्छा सेम कन्डिशन आरोना तुलुमुनि। सेम कन्डिशन लै आंनाबो सेम कन्डिशन तुलुमुनि। आंनाबो एखे नोंसिनि बायदिनो। नोंसिनि बायदिनो गोरिब मानसि आरोना तुलुमुनि, गोरिब मानसि नोंसोर बायदिनो आंबो। जोंहा बर्मानि आरोना खोरोम ब्र'आ। नैने जे खोरोम बर्मा का है हाँ बर्मा। जोंहा उमेश मोनफैदों, थेंक इउ उमेश, थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। हाय ब्र' हेल' बोरै खबर सबर? जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो उमेश। मा ओंख्रि जाखो खोन्थादो नेनि। ओ नेनि आपको मालूम है ना बर्मा? तुलुमुनिया मा होनदों? आं माला धोनि जागोन दिया। आच्छा गावदों माला धोनि जागोन ना? जागोन दे तुलुमुनि, लासै लासै जागोन नोंना। लासै लासै जागोन, दासो ग्र' जालांगासिनो ना नोंना चेनेला। आंनासो बारायनो रोंला, खमायबायसो थायो। तुलुमुनियासो बारलांजोबथारबाय आंखौ। जोंहा दिपालिया मा होनदों? दिपालिया बाबा जुलि नोंलाय सोर जालायखो? जानो जुलिया सोरथाय माथो? जुलि बहानिनो नोङो खोन्थाहरलाय। जोंहा नेनिने क्या बोला? तुलुमुनि जी क्यों रो रहा हो? अच्छा तुलुमुनि क्यों रो रहा है? नेनि जी ने पूछा। जोंहा बिरबाय मिक्स फैदों, थेंक इउ बिरबाय मिक्स आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। माला थांगोन न'आव? आच्छा बिरबाय मिक्स आङो माबायाव थांगोन, नै 10 तारिखआव थांगोन आं। 10 तारिखआव थांगोन आरोना। दा फैबाय थानाय 10 तारिखआव थांगोन। जोंहा नोंथ' दानो थांथ'आ दाना बिरबाय मिक्स, माबोरै खबर सबर? जोंहा नेनी ने क्या बोला? हाँ मालूम है भैया। अच्छा मालूम है ना नेनी? मालूम होना चाहिए ना, सामने होता है ना थोड़ा। उमेश मा होनदों? आलु फुलकबिसो। आच्छा गोथावानो दे उमेश, फुलकबिबाबो आलु फुलकबिबाबो। जोंहा पियार मिक्सआ मा होनदों? नोंनि वाच टाइमाथ' जाबाय खोमा। सोरनिखौ सोंखोथाय जोंहा पियारा? आंना जायाखैलै वाच टाइमा जायाखै। आं लाइभखौनो बारा फैयाना। लाइभखौनो नै बारा जायाखै आङो दाबो 6 बारसोल' फैदेरदों लाइभखौनो आङो। बारा जायाखै आरोना वाच टाइमा। जोंहा दिपालिया मा होनदों? तुलुमुनि आरबि एन्टारटेनमेन्ट लानाव नों रुवाथि था आं गथ' लानाय जानोसै दे। जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआव रुवाथि थाहैनांगौलै माबा तुलुमुनि। आरबि एन्टारटेनमेन्टआ मालाय माहाजोनथारलै तुलुमुनि, इनावनो रुवाथि थाहैजागोन, मोजां जागोन। जोंहा खोरोमराम सार मा होनदों? नेनी जी आप। अच्छा नेनी जी आप। ओ नेनी जी आपको पूछा है खोरोम ने कहाँ से हो? जोंहा बिरबाय मिक्सआ मा होनदों? माथो बोथोरा गरमथारौलै बिरबाय ब्र', बोथोरा बिराद गरम जागासिनो जोंहा। माबोरै जागोनथाय बिराद गरम जागासिनो जोंहा बोथोरानो। ओरैजाय तामिलनाडुथिंथ' बिराद गाज्रि जागासिनो। जोंहा एम नार्जारि ब्लग मोनफैदों, थेंक इउ एम नार्जारि आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै, थेंक इउ भेरि माच। खबर सबर माबोरै? ओंखामफोर जाखांबाय नामा? खोन्थाहरदो दे। हाय होनना बुंदों, हेल'। जोंहा नेनी ने क्या बोला? खोरोम आदा बोला है नेनी ने आदा को सीख गया ना, सीखेगा नेनी थोड़ा सीख जाएगा तभी। बिरबाय मिक्सआ मा होनदों? खबराथ' मोजाङानो, एप्रिलनि 17आव थांगोन। आच्छा एप्रिलनि 17आव थांगोन आरोना बिरबाय मिक्स ब्र'। दे बिरबाय मिक्स ब्र'आसो अबेनिमोनथाय? आं माबायासैना, बावगारबायसो नामाथाय, सिगाङाव खोन्थाहरबायमोन नामा? जोंहा एम नार्जारिया मा होनदों? हाय होनना बुंदों, हेल'। जोंहा एम नार्जारि खबर सबर खोन्थादो दे।
खोरोम ब्र'आ मा होनदों बर'सो नामा निनिया बर' नङालै बर'आ माबासो इयो मा होनोमोनथाय कासार सिलचरनि आरोना खोरोम ब्र' जोंहा दिपालिया मा होनदों तुलुमुनि सानसेजोंबो धोनि जागोन जोंहाबो सिमां दं सिमां दंथ' आरो आब' सिमां दं आंहाबो सिमां दं आरो ना सानसेबाबो धोनि जागोन दे तुलुमुनि सिन्था खालामनाङा जोंहा तुलुमुनियाथ' माहाजोनानोखा माथो लिरनो गाबहरबाय थादों जोंहा पियारा मा होनदों आंथ' खेबसेबो लाइभआव फैयाखै आदसा खेबसेबो लाइभआव फैयाखै आरोना पियार नोङो फैनांगौलै सम लाइभ फैनांगौ जोंहा मुझे पता नहीं है आदा खोरोम दिगन आदा ने सिखाया मैंने सिखाया ना थोड़ा ini जोंहा खोरोमा मा होनदों बा नाइस होनदों ना दिपालिया निनी भी कुंगुर है क्या निनी भी कुंगुर है क्या निनी भी कुंगुर है क्या ओ भी कुंगुर नहीं भी कुंगुर नहीं है दीपाली भी कुंगुर नहीं है निनी अलग है निनी वो सिलचर का है एम नार्जारी मा होनदों जोंहा लाइक डन थैंक यू एम नार्जारी लाइक डन होनायनि थाखाय थैंक यू सो मच जोंहा निनिया मा होनदों निनी क्या बोला खोरोम आई एम फ्रॉम सिलचर कासार का है निनी ने जोंहा बिरबाय मिक्सआ मा होनदों र' दे ब्र' आं एसे बेस्थ' दे अ दे बिरबाय मिक्स जेबो नङा बेस्थ'ब्ला बिजनेस चिरां आदसा बिजनेस चिरांनि आरोना बिरबाय मिक्सआ जोंहा लाइक होआखैबा लाइक खनसे होनांगौलै गासिबो जोंहा सिलचर नंदी ब्लॉग आया है थैंक यू मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए थैंक यू सिलचर नंदी ब्लॉग कैसे है आप बताओ खाना खुना खा के आया है क्या हाय फ्रेंड बोला हेलो जोंहा दिपालिया मा होनदों बिरबाय आगै मा खबर नो जोंहा दिपालिया मा सोंदों निनी ने क्या बोला से नंदी मा क्या सिलचर नंदिनी को उसको सिलचर नंदिनी को आवाज दिया ना निनी हमने हेलो बोला जोंहा खोरोम ब्र'आ मा होनदों इंग्लिश नहीं मालूम आदसा इंग्लिश नहीं मालूम बोला खोरोम ने जोंहा एम नार्जारिया मा होनदों आंथ' सापर्ट खालामदों बयबो आंखौ सापर्ट खालामदो बयबो होनना बुंदों आरोना जोंहा एम नार्जारिखौबो बयबो सापर्ट खालामनांगौ आरोना लोगो गैलायाबा सापर्ट खालामना होलायलाय एम नार्जारिखौबो सोरनाव सापर्ट गैलाया सापर्ट खालामलाय नेपालि जोंहा बिरबाय मिक्सआ मा होनदों दिपालि आब' एसे मोजां र' दे रायलायथ' नोंसोर गाइसमोन दे बिरबाय मिक्स दे जेबो नङा जोंहा बिरबाय मिक्सआबो बिराद बेस्थ'लै बिरबाय मिक्सआबो आं थाफैनाय जायगायावनो दंफैयो आरोना बेबो आं थाफैनाय जायगायावनो दं बिरबाय मिक्सआबो जोंहा सिलचर नंदिनी ब्लगआ मा होनदों हाय निनी हाय बोला आपको सिलचर ने दिपालिया मा होनदों बिरबाय ओके आगै होनना बुंदों निनी ने क्या बोला खाना खा लिया को क्या बोलता है आदा अच्छा खाना खा लिया को ओंखाम जाबाय नामा बोलता है हाँ निनी ओंखाम जाबाय नामा बोलता है ओंखाम जाबाय नामा बोलता है एक बार लिख के देखो शेख सारबो कासार नंदिनी बोला ना शेख साराबो माने अच्छा बोला ना निनी ना क्या बोला जोंहा जाबाय नामा निनी जी खोरोम ने पूछा है जाबाय नामा निनी जी बोल रहा है निनी आपको दिगन आगै आरबि एंटारटेनमेंटनि न'आ मा बायदि बुंलाय जोंहा आरबि एंटारटेनमेंटनि न'आ बिराद मोजांलै आं दाख्लै लाइभआव नायहरदों आरोना आरबि एंटारटेनमेंटखौ खनसे केमेराखौ फिदिंना होनो थिनदोंमोन आङो होमबा फिदिंना होदों इयो मालाय बिराद मालिकथार मालाय न'आबो सब पाक्का गोजा पाक्का थालाय जोंहा खोरोम ब्र'आ मा होनदों बोलता है बुङो तु खोरोम जाबाय नामा ओंखाम
खम ओ नीनी इधर में के क्या आगे में डब्ल्यू लगा दो के का आगे में तो हो जाएगा ओ के का आगे में डब्ल्यू लगा दो सिर्फ वो इसमें हो जाएगा जोंहा दिपालिया मा होनदों नीनी आं नोंखौ मा बुंदों नों मानो बुङाखै आच्छा दिपालि नोंखौ मा नुदोंमोन नीनीखौ दीपाली हाय नमस्ते सिस्टर नंदिनी ब्लॉग ने बोला दीपाली हाय बोला लाभ भेजा है जोंहा जाबाय नीनी आं जाबाय नीनी आं नीनी खोरोम ने जाबाय बोला है हाँ कासा नंदिनी ने क्या बोला सारे नंदे अच्छा कसर क्या बोला है सारे नंदे दीपाली ने क्या बोला सिल्सर हेलो कसर हेलो कसर हेलो बोला है दीपाली ने नीनी ने क्या बोला दिगन आदा आपके लाइव में आके बहुत अच्छा लगा न्यू भाषा सीख के अच्छा लगा ना नीनी हाँ बहुत अच्छा लगता है मेरे को भी अच्छा लगता है आपका लाइफ में भी गया था ना मैं तो पूछा है कोई बात तो सीखना चाहिए थोड़ा सीखना चाहिए ना नीनी सभी को ऐसु सारे से नंदी अच्छा आप कासा नंदी को बात कर रहे हैं ना कासा नंदी के साथ यहाँ करो नीनी जी हिंदी सिखाओ मुझे अच्छा करम को हिंदी सिखाने के लिए बोल रहे हैं नीनी आप बहुत सुंदर हो को क्या बोलता है आप बहुत सुंदर हो नीनी तो उसको क्या बोलेगा नों बिराद समायना बोलेगा हाँ नीनी नों बिराद समायना एक बार ट्राई करके देखो तो हो जाएगा मैं बता देगा मालूम नहीं मुझे अच्छा करम को हिंदी मालूम नहीं है वो सिखाने के लिए बोल रहे हैं हाँ हंसा है इधर में हंसा है करम ने हंस दिया कासर नंदी ने क्या बोला दीपाली गिव मी अच्छा दीपाली गिव मी बोल रहे हो कासर नंदी ने गिव कर दीजिए नों बिराद समायना all of you अच्छा नों NWNG हाँ W होगा हाँ नहीं NW होगा NWNG तो ए का पास में W दे देने से हो जाता है जोंहा उपानि नार्जारी फैदों थैंक यू उपानि नार्जारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थैंक यू वेरी माच आंनि लाइभआव जइन जाबैनायनि थाखाय हाय ब्र हेलो बोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा उपानि दे खोन्थाहरदो जोंहा नीनी ने क्या बोला नों ओके नीनी ओके नों का मतलब आप है नीनी आप बोला नों का मतलब आप है लाइक डन उपानि थैंक यू लाइक डन होनायनि थाखाय थैंक यू दे जोंहा खोरोम रामसियारि मा होनदों नीनी जी नाइस बोला है नीनी जी आपको दीपाली ऑन है दीपाली आपको ऑन जोंहा उपानि नार्जारिया मा होनदों जाखांबाय मा ओंख्रि जाखो जोंहा उपानि नार्जारि जोंहा जुलि बर'आ मा होनदों हेलो जोंहा कासार नंदी क्या बोला प्लीज सबको ब्लू दे दो अच्छा सभी को देना है क्या कासार नंदी ने आपको देना है कासार नंदी ने मांगा नहीं है ना कोई कासार नंदी ने कोई ब्लू नहीं मांगा है तो मैं दिया नहीं है ठीक है किसी को चाहिए तो मांग लेना हाँ ब्लू मांग लेना किसी को चाहिए तो नैनी ने क्या बोला थैंक यू खोरोम बोला उपानि नार्जारिया मा होनदों दालि नासो जोंहा दालि ना गोथावानो दे दालि नाबाबो
गोथाव दे उपानि नीनी थैंक्स लव नीनी आपको थैंक यू बोला है नीनी लव भेजा है दे जोङो सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होना हो दे गासिबो खनसे लाइक थुना हो जोंहा इंटरेस्टिंग अच्छा इंटरेस्टिंग है ना नीनी इंटरेस्ट हुआ है ना ये इंटरेस्टिंग आंनो ब्लू होलाय अ दे आं ब्लू होनानै दे आब' सोरनाबा सज'आखै नामालै आब' नायलाय कमेन्टफ्रा जोंहा जुलि बर' हेल' ब्र' हेल' जोंहा जुलि बर' अबेनिलै नोङो खोन्थाहरदो जुलि बर' अबेनि खोन्थाहरदो दे जोंहा साबा दङ कमेन्ट होदो मा होनखो आसामनि आदसा आसामनि ना जुलि बर' जोंबो आसामनि दे जोंबो आसामनिनो आसामनिबो आरो आसाम मा जायगा जुलि बर' आसामनि हिंदी लैंग्वेज में फेवरेट अच्छा हिंदी लैंग्वेज माय फेवरेट ओ खरम का फेवरेट है हिंदी भाषा हिंदी फेवरेट है ना खरम ब्रो कासर निंदी ने क्या वोट दिया निंदी ने लिंक दिया है कासर निंदी ने निंदी ने क्या बोला दीपाली बोरो नों जाबाय नामा बोला दीपाली नों जाबाय नामा होनना बुंदों निनी ने पूछा है आप खाया है क्या पूछ रहा है निनी ने आप खाया है क्या दे कमेंट करो गाइस कमेंट करो दीपाली आब' खानाया गोलाव जाथारबायलै हानो मोनाखै सुथिखौनो मोनाखै हलियावसो हानोसै र' हलियाव जायलाला मोनथारबाय आं हलियावसो हाना लानोसै वाव खोरोम लाइक लाइक भेजा है जोंहा गौतम मोनफैफिनदोंलै गौतम ब्र थेंक इउ फैफिननायनि थाखाय फैलायबाय खावब्ला नुजा फैलायबाय आदसा गौतम ब्र खावब्ला नुजा फैलायबायना थेंक इउ नुजा फैफिननायनि थाखाय जोंहा लाइक दान जुलि बर' लाइक दान थेंक इउ जोंहा निनी ब्लग ने क्या बोला खोरोम शेख साराबो जाबाय नामा अ खोरोम शेख साराबो जाबाय नामा होनना बुंदों आरो ना जाबाय नामा खालिया क्या पूछलाय ना निनी बर' नोंबाय दसे निनी अ बर' रोंबाय दसेयावनो निनी होनना बुंदों आरो ना फोरोंब्र जोंहा दिपालि आब' मा होनदों निनी आं मोनायाव ओंखाम जाया होनना बुंदोंलै दिपालि आब' ओंखाम जायानो निनी जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों निउ फ्रेन्ड दंना गैया निनी ओ गौतम का साथ फ्रेंड है कि नहीं फ्रेंड कर लीजिए गौतम का साथ गौतम बसुमतारी का साथ गौतम और निनी का साथ फ्रेंड कर लीजिए फ्रेंड नहीं है तो निनी ने क्या बोला सिस्टर को क्या बोलते हैं अच्छा बिना नाव बोलता है बिना नाव निनी बिना नाव लिखो तो निनी जोंहा खोरोम ब्र मा होनदों बर' रोंबाय दसे निनी
दसेयावनो बर' रोंबायथ' आरो जोंहा कासार निंदी ने क्या बोला हाय फ्रेंड सपोर्ट मी प्लीज ओ कासार निंदी ने सपोर्ट मांग रहा है सपोर्ट कर दीजिए किन सपोर्ट नहीं है कासार निंदी का साथ सपोर्ट कर लीजिए सभी सपोर्ट कर लीजिए गाइस निंदी ने क्या बोला गौतम ऑलरेडी फ्रेंड अच्छा गौतम ऑलरेडी फ्रेंड है ना निनी के साथ ठीक है गौतम मा होनदों बाथारबाय आं निउ फ्रेंड बै गैया निउ फ्रेंडबो गैयाथ' आरोलै गौतम र' मा खालामबावनो दहाय फैदोंमोनलै माखासे निउ फ्रेंडफ्रा निउ फ्रेंड फैदोंमोन बेनिफ्राय थांफिनजोब्बायना आङो सोलायना होबायना लाइभखौ सोलायना होनायाव माने थांफिनजोब्बाय आरो बयबो नङाबा फैदोंमोन माखासे निनी सिस्टर ओके आगै बोलता है ओके आगे बोलता है आगे बोलता है वो दीपाली ने लिख के दिया ना आगे बोलता है निनी आगे का मतलब वो बिनानाव है बिनानाव मतलब सिस्टर है सिस्टर जोंहा किशन निंदी ने बोला गौतम हाय गौतम आपको बुला रहा है किशन निंदी ने कासर निंदी ने बुला रहा है निंदी ने क्या बोला दीपाली बिनानाव नों क्या बोल रहा हो मीनिंग बताइए अच्छा दीपाली बिनानाव राइट है राइट दीपाली बिनानाव नों क्या बोल रहा है दीपाली बिनानाव नों मा क्या बोल रहा है तो निनी सिस्टर ओके आगे बोलता है वो भी बताया है आगे भी बोलता है हाँ निनी और आगे भी बोलता है जैसा सोटा है ना सोटा को आगे बोलता है गौतम मा होनदों ब्लू होदो आच्छा गौतम र' ब्लुनि र' दे होबाय दे गौतम र' निनी सिस्टर को आगे एंड बिनानाव बोलता है हाँ निनी और दीपाली दीदी ने बोल के भेजा है बिनानाव को क्या बोलता है सिस्टर को क्या बोलता है निनी नंदे याम हारिनी अच्छा हियारिनी क्या मतलब क्या बोला सिलसर तो कासार निंदी ने क्या बोला निनी नंदे नायाम याम हायरिनी अच्छा तुम कहाँ से हो ऐसा बोल रहा है क्या निनी को निनी ने क्या बोला ओके आ गई दीपाली अच्छा आ गई बोला है ना दीपी को निनी गुल्लु ब्लग मोनफैबाय जोंहा गुल्लु ब्र'आ ब्र' आंना नाथे गैया जा प्रब्लेम नेट गैया ब्र' आंना नेट गैया जा प्रब्लेम उनाव फैसिगोन आं प्रब्लेम होगासिनो आरोना बिदिनोलै आसामाव अबेबा बिराद प्रब्लेम जागासिनो नेटानो बिराद प्रब्लेम खोन्थाबाय थागासिनो मानसिफ्रा जोंहा निनी ने क्या बोला से नेंदी खारा तामसांगे खारा तामसेंगे का मतलब नहीं समझ में नहीं आया मेरे को जारलासो मिनी हरदों खोरोमा जोंहा गुल्लू कासार निंदी ने बुलाया है गुल्लू आपको हेलो बोला है निनी ने क्या बोला थापथो दीपाली बिनानाव थापथो दीपाली बिनानाव थापथो दीपाली बिनानाव ना मा होनखो जोंहा निनी ने क्या बोला थापथो का मतलब क्या बोला निनी समझ में नहीं आया जोंहा गौतम मा होनदों कासार निंदी ब्लॉग सपोर्ट करता है अच्छा कासार निंदी ने सपोर्ट कर रहा है हाँ गौतम ने कासार निंदी ने क्या दिया लिंक दिया है दीपालिया मा होनदों निनी मा खबर आब' सना जोंहा निनी आपको बोला है दीपाली ने निनी मा खबर आब' सना बोला है दीपाली बिनानाव मीनिंग पूछा है क्या निनी उसका मतलब क्या बोला खबर कैसा है दीदी
दीदी सोना बोला है। नीनी आपको बोला है, नीनी क्या खबर दीदी सोना, ऐसा बोला है। हाँ जोंहा खोरोमा मा होनदों जारला जारलाथार दिपालियाबो मिनिहरबाय। जोंहा गौतमा मा होनदों कासा नंदिनी बेग मी प्लीज। कासा नंदिनी बेग करने के लिए बोला गौतम ने, सपोर्ट कर दिया आपको। जोंहा खोरोमा मा होनदों मुझसे नहीं होगा, मुझसे नहीं होगा, मुझसे नहीं होगा। नीनी ने क्या बोला, खारा तामांगे, खारा तामांगसांगे, तामसांगे, खारा तामसांगे, थोड़ा सीखना है। और थोड़ा सीखना है मतलब ना, खारा तामांगे का मतलब थोड़ा सीखना है। अच्छा, जो थोड़ा लिख के देने से अच्छा होता ना नीनी, पेपर में मैं भी सीख जाता थोड़ा थोड़ा। खोरोम हंस रहा है नीनी ने। ब्लू डे हिमालय गाइस, थैंक यू। आं होगासिनो ब्लू। जोंहा हिमालय गाइसआ दहायबो फैदोंमोन नामाथाय माबायाव फार्स्टनि खेबसेयाव। हिमालय गाइस खबर सबर बोरै? दे ब्लू होबाय दे हिमालय गाइस नोंना। जोंहा नीनी ने क्या बोला, दीपाली बिनानाव सब ठीक है और आप? दीपाली आपको पूछ रहा है, सब ठीक है बोल रहा है, कैसा है आप पूछ रहा है। कासा नींदी ने क्या बोला, गौतम ओके 26 हर्ष की बर्थडे दूंगा। हाँ कासा नींदी ने 26 हर्ष का बर्थडे देगा बोल रहे हैं। हाँ गौतम देगा, वो देगा, श्योर देगा। कासा नींदी ने बैग देता है, श्योर बैग देगा गौतम, टेंशन मत ले। हिमालय गाइस लाइक, थैंक यू हिमालय गाइस, थैंक यू। जोंहा प्रदीप नार्जारी फैदों, थैंक यू प्रदीप नार्जारी, आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थैंक यू भेरि माच। हाय होनना बुंदों, हेलौ हेलौ माबोरै खबर सबर? प्रदीप नार्जारी ओंखामफोर जाखांबाय नामा खोन्थाहरदो जोंहा। हिमालय गाइस नीनी ब्लॉग सपोर्ट, नीनी ब्लॉग उसका पास सपोर्ट है कि नहीं? हिमालय गाइस का पास साथ सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कर लीजिए नीनी। हिमालय गाइस भी सपोर्ट करेगा, वो भी करेगा, साथ साथ कर लीजिए। जोंहा गौतम ब्रोआ अभी मुझे बैक सपोर्ट चाहिए। अच्छा गौतम, ओ कासा निंदी ने ओ गौतम को अभी फुल वॉच करके सपोर्ट दे दीजिए, सपोर्ट मांग रहे हो अभी, सपोर्ट दे दीजिए, फुल वॉच करके सपोर्ट ले लीजिए। जोंहा हिमालय गाइस मा होनदों, कासा निंदी ब्लॉग सपोर्ट, कासा निंदी ने सपोर्ट देने के लिए बोल रहा है हिमालय गाइस ने। सपोर्ट कर लीजिए। कासा निंदी ने ओ क्या दिया, लिंक दिया है। नीनी ने क्या बोला, हिमालय मा खबर आबो, हिमालय मा खबर आबो। जोंहा हिमालय नीनी ने पूछा है मा खबर बोल के हिमालय गाइस। जोंहा प्रदीप नार्जारिया मा होनदों, मोजां मोजां जाखांबाय नोंहालाय? औ आंहा जाखाङाखैलै प्रदीप नार्जारि, आं जाखाङाखैलै ओंखाम। जोंहा प्रदीप ब्र'सो जागोन नामाथाय। दा लाइभखौ दोनथ'बासो जानोसै आङो। प्रदीप आदासो जागोन नामा, आदासो जागोन ना मा जागोन? जोंहा लक्ष्मी आब' मोनफैदोलै, थेंक इउ आब' लक्ष्मी। जोंहा लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउलै। माबोरै खबर सबर आब' लक्ष्मी? हेल' आगै होनदों, हेल' हेल'। मा ओंख्रि जाबोखो आब' लक्ष्मी? जोंहा खोरोम रामसियारिया मा होनदों, हिमालया आब'सो ना, हिमालया आब'सो ना होनना बुंदों जोंहा माबाया खोरोम ब्र'आ। जानोलै आंबो बारा मिथिया। जोंहा हिमालया जोंहा माथाय आब'सो जागोन ना आदासो जागोन। जोंहा खोरोमा मिनिहरबाय आरोना। गौतमा मेरा चैनल बड़ा नहीं हुआ, मुझे अभी बैक सपोर्ट चाहिए। अच्छा कासा निंदी गौतम को बैक कर दीजिए, वो उसका चैनल बड़ा नहीं है, छोटा है बोल रहा है, और उसको बैक कर देने के लिए बोल रहे हैं। हाँ बैक सपोर्ट कर दीजिए।
फुल वॉश करके दे देना। लक्ष्मी दैमारिया मा जोंहा आब' मा होनदों अनला अमा गोरान वाव आब' गोथावानो दे अनला अमा गोरान गोथाव दे आब'। जोंहा निनी ने क्या बोला करम डोंट स्माइल। अच्छा डोंट स्माइल, स्माइल करने के लिए माना क्या है क्या निनी आपने? करम डोंट स्माइल। निनी ने क्या बोला लक्ष्मी बिनाना, लक्ष्मी बिनाना। अच्छा लक्ष्मी आबो होगा निनी, हाँ आबो होगा आबो, लक्ष्मी आबो होगा निनी। जोंहा मा होनदों हिंदी में मत बोलना। अच्छा हिंदी में मत बोलना निनी हिंदी में मत बोलना बोल रहा है, हंस रहा है। हाँ कासर निंदी ने क्या बोला लक्ष्मी हेलो बोल रहा है। हिमालय गाइस ने क्या बोला बॉयस ओ बॉयस हिमालय गाइस बॉयस है। हाँ निनी बॉयस है, हिमालय गाइस ने बॉयस है, गर्ल नहीं है बॉयस है। लक्ष्मी दैमारी आब' मा होनदों औ नीली औ नीली ना मा होनखो आब' लक्ष्मी आब'? जोंहा जुलि बर'आ हेलौ होनहरदों, जोंहा हेलौ नो। जोंहा निनी ब्लग ने क्या बोला आबो मीनिंग का मतलब दीदी निनी। हाँ दीदी का मतलब आबो है, दीदी हो दीदी। हिमालय गाइस मा होनदों जुलि बर' सापर्ट। अ हिमालय गाइस को सापर्ट होनांगौनो जुलि बर' सापर्ट होना हो। जोंहा सापर्ट बिहरदों। जोंहा राजिब बसुमतारी मोनफैदों, थेंक इउ राजिब बसुमतारी आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। आप कैसे है भाई? अच्छा मैं ठीक हूँ राजीव बसुमतारी, मैं ठीक हूँ। हाँ ठीक है, लाइक नहीं किया तो लाइक कर दीजिए। हाँ सभी एक लाइक कर दीजिए। मैं अच्छा हूँ। हाँ राजीव बसुमतारी आप कैसे है बताओ? खाना खुना खा के आया है क्या? जोंहा रोजे खामोनराम ब्लॉग आया है, थैंक यू मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए। रोजे कैसा है आप बताओ? खबर हाय ब्रो, हेलो रोजे। कासर निंदी ने क्या बोला हिमालय में दे दिया था सपोर्ट, मेरे को कल देना। अच्छा हिमालय गाइस कासर निंदी को कल सपोर्ट दे देना। हाँ आज नहीं देना बोल रहा है, आपको सपोर्ट कर दीजिए, सपोर्ट कर दिया हिमालय तो कल इसको बैक कर देना। हाँ कासर निंदी को याद रख के कल बैक कर देना। जोंहा गौतम मा होनदों नहीं तो मैं 26 हॉर्स के बाद भी ले सकता था क्योंकि मैं प्लीज कैसे बताओ क्या लिए बोला अभी थोड़ा समझ मेरा मजबूर को प्लीज। अच्छा गौतम ने गौतम ने आपको बैक करने के लिए बोल रहे हैं। हाँ कासर निंदी बैक कर दीजिए, गौतम को फुल वॉश करके बैक कर दीजिए। हाँ हिमालय क्या बोला है राजीव बसुमतारी सपोर्ट, राजीव बसुमतारी सपोर्ट करने के लिए बोल रहा है हिमालय गाइस ने, प्लीज सपोर्ट कर दीजिए। अबाव थाखोमोनलै रोजे ने क्या बोला गिव मे ब्लू ब्रो। अच्छा ठीक है दे रहा हूँ मैं ब्लू दे रहा हूँ, ओके दे दिया रोजे। निनी ने क्या बोला लक्ष्मी आबो सॉरी। ओ लक्ष्मी आबो सॉरी बोला है, ठीक है सॉरी बोलने का जरूरी नहीं है निनी, कोई बात नहीं है, ऐसा कोई बात नहीं है। लक्ष्मी दैमारी ने क्या बोला सिलचर निंदी हेलो बोला है लक्ष्मी ने। हिमालय गाइस रोजी खालामद्राम ब्लॉग सपोर्ट, हिमालय ने बुला रहा है रोजी आपको रोजी आपको बुला रहा है हिमालय गाइस ने। कासर निंदी ने क्या बोला लक्ष्मी गिव मी प्लीज, लक्ष्मी आवो सपोर्ट मांग रहा है आपसे, गिव मी। अच्छा
कासन हिंदी आप उसको सपोर्ट दे दिया ना लक्ष्मी को, ठीक है बैग मांग रहा है। जंगा खरम ने क्या बोला, खरम मामा हिंदी लैंग्वेज बोलना आता इतना आसान नहीं है। अच्छा हिंदी बोलना इतना आसान नहीं है ना खरम ब्रो। मेरे को भी इतना अच्छा से नहीं आता यार, थोड़ा थोड़ा आता है। लक्ष्मी दैमारी ने क्या बोला, लक्ष्मी दैमारी मान नीनी ब्लॉग आ गई लोग जादे। अच्छा नीनी आपको बुला रहा है। हाँ वो लक्ष्मी दैमारी ने बुला रहा है नीनी। रोजी ने क्या बोला, बोरो नामेंगामा ब्रो नामेंगामा। अच्छा रोजे समझ में नहीं आया। हाँ मेरे को नामंगमा का मतलब क्या है समझ में नहीं आया। नीनी ने क्या बोला, लक्ष्मी अब आप क्या बोल रहा हो प्लीज ट्रांसलेट करके कर दीजिए। अच्छा ओ क्या बोला, नीनी ब्लॉग आ गए लग जाते फ्रेंड होने के लिए बोल रहे हैं। हाँ नीनी आपको फ्रेंड होने के लिए बोल रहा है लक्ष्मी, आप ने फ्रेंड हो जाओ। जोंहा जुली ने क्या बोला, जुलिया मा होनदों हिमालया ओके हिमालया जोंहा ओके होनना बुंदों आरोना जुलि बर'आ। जुलि बर'आ सापर्ट खालामना होगोन आरोना। जोंहा रजिया मा होनदों, रजि ने क्या बोला, हिमालया ब्र दासाकाबो आंनिखौबा रिपेंगारां। अच्छा क्या बोला, रोजी ने क्या बोला हिमालया को, रोजी हिंदी में दीजिए। हाँ हिंदी में कमेंट दीजिए, मेरे को समझने के लिए तकलीफ हो रहा है थोड़ा, क्या बोल रहे हैं आप। नीनी बता दीजिए आपको आता है तो, नीनी आपको तो हिंदी मालूम है ना। रोजी ने क्या बोला, हिमालय गाइस ने क्या बोला, आं सुइदो आईडी दं ब्रो। अच्छा जोंहा हिमालय गाइस का पास सुइदो आईडी है। हाँ किसका पास आईडी है तो प्लीज बता के सपोर्ट ले लीजिए। हिमालय गाइस का पास सुइदो आईडी है, ठीक है ठीक दं हिमालय गाइस दे लालायनो हागोन दे, आंनावबो दं आरोना आईडी एसे दा सम गैथ'आ ना। जोंहा रजि ने क्या बोला, आंना नोंना खासा गार' फ्रेंड्स। अच्छा रोजी आप गारो लैंग्वेज में बोल रहे हैं ना, गारो लैंग्वेज तो समझ में नहीं आया मेरे को, ठीक है क्या बोलेगा मैं अभी। रोजे ऑल ब्लू ब्रो ऑल ब्लू, ओ गासिनो ब्लू होनांगौ नामा ब्रो, जे किसी को ब्लू चाहिए तो मांग लेना। हाँ सभी को दे देगा मैं, कोई किसको चाहिए। लक्ष्मी आप ऑलरेडी फ्रेंड, लक्ष्मी आप ऑलरेडी फ्रेंड है दे नीनिया, नीनी ऑलरेडी फ्रेंड है। ओके नीनी नीनी बोला है लक्ष्मी ने। जोंहा दीपाली आब' अन दङ, दीपाली आब' अन दङ, दीपाली आब' अन दङ। उनको जोंहा अविनाश ट्राइबल ब्लॉग आया है, थैंक यू मेरे लाइव में आने के लिए। अब आंनि लाइवआव फैनायनि थाखाय थैंक यू दे अविनाश, अविनाश ब्रो थैंक यू आंनि लाइवआव जइन जाफैनायनि थाखाय। माबोरै खबर सबरा? हाय होनदों लोगोफोर, हाय लोगोफोर होनना बुंहरदों आरोना अविनाशआ। जोंहा रोजे ने क्या बोला, हिमालय ब्रो गिव डन प्लीज रिटर्न। अच्छा हिमालय गाइस और रोजी ने बैक करने के लिए बोला। हाँ गिव करने के लिए बोला हिमालया। नीनी ने क्या बोला, रोजी मेरी मारानो नांगेसे मारी मारांगनो नांगासे। अच्छा क्या बोल रहा है, कारी। अच्छा नीनी बात करते रहो आप। क्या क्या बोल रहा है मेरे को तो समझ में नहीं आया। हाँ नीनी रोजी ने हंस रहा है। रोजी हंसी आ रहा है ना, समझ में तो नहीं आया, हंसी आ रहा है ना, मेरे को भी समझ में नहीं आया। दीपाली ने मा होनदों, अन दीपालियाबो अन दङ। जोंहा हिमालय गाइस मा होनदों, अविनाश ट्राइबेल ब्लॉग सपोर्ट, अविनाश ट्राइबेल सपोर्ट खालामना होनांगौ हिमालय गाइसखौ। जोंहा प्रदीप ब्र'आ मा होनदों, ब्र'आ बहानि मोनलाय, अ आङो माबानिलै सनितपुर रंगापारानि। हाँ प्रदीप ब्र' आङो सनितपुर रंगापारानि। जोंहा नेनी ने क्या बोला है, मुझे भी पता नहीं है रोजी क्या बोल रहा है। अच्छा नेनी आपको भी मालूम नहीं है ना, तो एक ही भाषा नहीं है नेनी, भाषा एक ही नहीं है, अलग अलग है ना।
ब्लू अच्छा जुरी जुली ब्लू नीरो ब्लू नानी दे जुली इसे लासै नायलाय बुङो जोंहा रोजी ने क्या बोला हिमालय ब्रो गिव डन प्लीज रिटर्न वीडियो वॉच करके रिटर्न कर दो अच्छा रोजी को हिंदी आता है फिर भी हिंदी में नहीं लिख रहे ना रोजी आपको हिंदी मालूम है फिर भी हिंदी में नहीं लिख रहा है ठीक है हिमालय गाइस सपोर्ट कर दीजिए और बैक कर दीजिए रिटर्न कर दीजिए वो रोजी को आपको सपोर्ट कर दिया हिमालय गाइस बैक कर दीजिए हाँ सिलसन इंडी ने क्या बोला प्रदीप हाय बोल रहा है ना खरम ने क्या बोला खरम अमांडंग आज का लाइव हिंदी लैंग्वेज है हिंदी लैंग्वेज है ना या रोजी करेंद्र ने क्या बोला है दीपाली बोरो प्लीज रिटर्न माय गिफ्ट दीपाली बोरो रिटर्न करने के लिए बोल रहे हैं हाँ रोजी ने रिटर्न कर दीजिए दीपाली नीनी ने क्या बोला दीपाली आप रिटर्न कीजिए दीपाली आप रिटर्न कीजिए बोल रहे हैं हाँ नीनी ने कसर नींदी ने क्या बोला कसर नींदी ने क्या बोला हेलो सब लोग मुझे सपोर्ट कर लो मैं भी कल दे दूंगा अच्छा कसर नींदी को सभी सपोर्ट कर दीजिए हाँ सभी सपोर्ट कर दीजिए कोई सपोर्ट नहीं है कौन सपोर्ट नहीं है सपोर्ट कर दीजिए और बैक कर देगा कसर नींदी ने सपोर्ट कर लीजिए सभी जोंहा प्रेमी एस नाम आया है थैंक यू मेरे लाइव में आने के लिए थैंक यू वेरी मच हाय भाई लाइक डन थैंक यू लाइक डन देने के लिए थैंक यू प्रेमी थैंक यू हाँ थैंक यू वेरी मच कैसे है आप बताओ खबर सबर नैनी ने क्या बोला मैं मणिपुरी हूँ आधा हाँ मणिपुरी है ना नैनी आप मणिपुरी हाँ मणिपुरी है नैनी ने मणिपुरी है रजी ने क्या बोला हाँ आता है ब्रो आता है ना हिंदी आता है तभी हिंदी नहीं लिखा था रजी क्या है आप कहाँ से हो आप भी मणिपुरी है क्या रोजे प्लीज प्रदीप नजरिया मंडंग हेलो कसर आपको सपोर्ट कर दिया हो बैक करना अच्छा कसर नंदी आपको सपोर्ट कर दिया हाँ प्रदीप ने बैक कर दीजिए रोजी ने क्या बोला ब्रो आप बहुत अच्छी हो अच्छा किसको बोल रहा है रोजी हमको बोल रहा है क्या रोजी नीनी ने क्या बोला ए नंगासी नांगफादा कुकली थाटपा सोयदे नंगसी अच्छा क्या बोला नीनी और क्या बोला नीनी समझ में नहीं आया थोड़ा भी जोंहा कासर नींदी ने क्या बोला वो क्या दिया लिंक दिया यहाँ जोंहा खरम ब्रो क्या बोला ओनली हिंदी लैंग्वेज बोलो गाइस अच्छा ओनली हिंदी बोलने के लिए बोल रहा है खरम ने प्रेमी ने क्या बोला न्यू फ्रेंड का अच्छा प्रेमी ने बुला रहा है कोई नया है तो ज्वाइन हो जाइए प्रेमी का साथ फ्रेंड कर लीजिए कौन नया है फ्रेंड करना बहुत जरूरी है सभी ग्रो होना है जल्दी ग्रो होना है चैनल सभी सपोर्ट कर लीजिए हाँ गाइस सभी सपोर्ट कर लीजिए जोंहा सुमा रिस्पेक्ट फ्लोक आया है थैंक यू सुमा जी मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए थैंक यू वेरी मच हाय बोला है हेलो कैसा है कोई लाइक नहीं दिया है तो लाइक कर दीजिए हाँ सभी एक लाइक कर दीजिए सुमा जी ने क्या बोला दिगन जी रिटर्न करो जी प्लीज अच्छा सुमा मैं आपको रिटर्न नहीं किया था ना ठीक है रिटर्न कर दूंगा हाँ आपको रिटर्न कर दूंगा अभी करना है क्या अभी तो मैं लाइव दे रहा है ना सुमा जी मैं ठीक है हाँ कर देगा आपको रिटर्न कर देगा आप मेरा साथ फ्रेंड है ना सुमा फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए मैं श्योर बैक कर देगा हाँ आपको रिटर्न कर दूंगा रोजी ने क्या बोला प्रदीप ब्रो सावधान प्लीज रिटर्न प्रदीप आपको सब कर दिया हाँ रोजी ने प्लीज इसको बैक कर दीजिए रिटर्न कर दीजिए
खोरोम ने क्या बोला है निनी आंनि लाइफआव फैबा जारला जागोनलै खोरोम निनी आंनि लाइफआव फैबा जारला जागोनलै होनना बुंदों निनी खोरोम ट्रांसलेट करो निनी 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 मेरे लाइफ में आएगा तो बहुत मुश्किल होगा ना क्या बोल रहे हैं हाँ मुश्किल होगा ना क्या बोल रहे हैं मेरे को भी अच्छा से समझ में नहीं आया करम से पूछ ले हाँ हिंदी में बोलने के लिए बोलो निनी रोजी ने क्या बोला हाँ ब्रो मैं मणिपुरी हूँ अच्छा मणिपुरी है ना हंस रहा है नीनी भी मणिपुरी है आप भी मणिपुरी है नीनी ने क्या बोला आधा का लाइफ इंटरेस्टिंग है अच्छा मेरा लाइफ इंटरेस्टिंग है ना नीनी रोजी ने क्या बोला कोई तो मुझे सपोर्ट करो ना अच्छा कोई सपोर्ट कर दीजिए रोजी को भी सपोर्ट कर दीजिए कौन कौन सपोर्ट नहीं है सभी सपोर्ट होना जरूरी है यार सपोर्ट कर लीजिए सभी सपोर्ट कर लीजिए हाँ सपोर्ट कर लीजिए प्रेमी ने क्या बोला ओके ओके भाई बाय बाय अच्छा प्रेमी आप जा रहे क्या आप जा रहा है प्रेमी ठीक है बिजी है तो जाओ कोई बात नहीं है प्रेमी हाँ एक लाइक देके जा हाँ लाइक नहीं दिया तो देके जाओ नीनी ने क्या बोला 10 लाइक डन को मन करता है 10 लाइक डन को मन करता है अच्छा 10 लाइक करने के लिए मन करता है ना नीनी थैंक यू हाँ नीनी थैंक यू वेरी मच अच्छा उमेश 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 हाजवारी क्या बोला ओंखाम उखैयाखै नामा दाबो ओंखाम उखैयाखै माने ओंखाम उखैदों आरो ना दसे थाना जागोन दे रिकाने हो रहा है क्या हो गया रिकाने हो गया यार बहुत ज्यादा सा लग गया क्या स्टरडे आई खाने के बाद चैनल अच्छा स्टरडे को सपोर्ट किया था ना सुमा जी ठीक है मैं आपको कर देगा अविनाश ने क्या बोला चेक आउट द न्यू पोडो ट्रांसलेशन ट्राइबल सिनेमेटिक दिस वीडियो अच्छा मेरे को समझ में नहीं आया हाँ इंग्लिश समझ में नहीं आता है अविनाश ओके रोजे ओके बोला है सुमा में आपने ऑलरेडी फ्रेंड है अच्छा दीपाली सुमा दीपाली ऑलरेडी सपोर्ट है हाँ आपका पास बोल रहा है सुमा ने क्या बोला उमेश प्लीज कनेक्ट करो जी उमेश कनेक्ट करने के लिए बोल रहा है सुमा जी ने कर लीजिए हो यस दीपाली हाँ यस बोल रहा है सुमा कमेंट कमेंट चेक करने के लिए बोल रहे हैं हाँ जोंहा सोनाराम ब्रो मोनफैदों थैंक यू सोनाराम ब्रो आं लाइव होनायनि थाखाय लाइक डान ब्रो थैंक यू लाइक होनायनि थाखाय सोनाराम ब्रो जोंहा प्रदीपआ मा होनदों बर' दसे ब्लु होलाय अच्छा ब्लु होनानै दै जोंहा एसे लेट जादों दे फरायनाया एसे थाब थाब फरायलांसै आङो जोंहा सुमाया मा होनदों दीपाली अलरेडी फ्रेंड अच्छा दीपाली अलरेडी फ्रेंड है हाँ जोंहा रोजी कम जोंहा सोनाराम बुला रहा है हाँ रोजी आपको बुला रहा है सोनाराम ने प्रदीप ब्रो प्लीज रिटर्न प्रदीप रोजी ने रिटर्न मांग रहा है रिटर्न कर दीजिए जूली ने बोला हो ये ना जूली ने उमेश ने क्या बोला सुमा ओके जरूर करेंगे आपको हाँ सुमा जरूर करेगा बोल रहे हैं हाँ उमेश ने ओके सोनाराम ओके बोल रहा है रोजी ने सुमा जी क्या बोल रहा है रोजी प्लीज कनेक्ट करो जी सुमा ने कनेक्ट करने के लिए बोल रहा है रोजे आपको जोंहा अविनाश ट्राइबेला हा मिनि हरदोंसै जोंहा अविनाश एमोजि बारा हरना होनलै एमोजि बारा हरना दे अन्नानै एमोजि बारा हरना आरो ना जोंहा अविनाशआ नै जोंहा एमोजि हरदों हाय होनहरदों मामा हरसोदों एमोजिनि माबाखौ आं बारा रोङा आरो ना एक्सप्रेसनखौ आं बारा रोङा जोंहा लाइक डन ब्रो थैंक यू रोजे थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू हाँ थैंक यू वेरी मच जोंहा एमोजि हरदों अविनाशआ एमोजि हरसोदोंलै बारा हरना दे अविनाश ब्रो एमोजि बारा हरनालै
बारा हरना इमोजी को बेनो मोननै मोनथाम गाहाम हर जोंहा नेनी ने क्या बोला अभी स्टॉप अच्छा अभी स्टॉप बोला है क्या स्टॉप बोल रहा है नेनी अविनाश हाय जोंहा कासार नेनी अविनाश बोला रहा है सोमा जी ने क्या बोला अविनाश प्लीज कनेक्ट कर जी करो जी अविनाश प्लीज कनेक्ट करने के लिए बोल रहा है सुमा ने सोनाराम ब्रो ऑन है जोंहा दीपाली मानदों रोजे आपसे ऑलरेडी फ्रेंड है चेक करो रोजे ऑलरेडी सपोर्ट है हाँ दीपाली ने वो बोल रहा है हा क्रेजी जोंहा अविनाश मिनि हरदो दे हा होननानै अविनाश ब्रो जोंहा बारा हरना दे इमोजिखौ अननानै नोंहा अविनाश मा होनदों जाम्बासोलै नों आच्छा अविनाश आंखौसो जाम्बा होनबाय नामाब्रा जाम्बालै अविनाश माथो खालामनो आरोना जोंहा मिनि हरगासिनोलै नीनी ने क्या बोला दीपाली आपको रिटर्न प्लीज रिटर्न करने के लिए बोल रहा है दीपाली आपको ओके दीपाली से रोजे ने दीपाली आपको ओके बोल रहा है दीपाली ने क्या बोला नीनी कमेंट दो आई एम टुमारो बैक ओके नीनी आप कमेंट करके रख दो हाँ दीपाली का वीडियो में वो श्योर बैक कर देगा कल बैक कर देगा हाँ दीपाली श्योर बैक करता है श्योर बैक कर देगा नीनी रोजे ने क्या बोला सोनाराम गिव डन वीडियो वॉच करके रिटर्न करो सोनाराम रिटर्न करने के लिए बोल रहा है दीपाली वो मैंने आपको बहुत पहले सब किया था अच्छा दीपाली बहुत सिगाङावनो सापर्ट खालामखानाय ना आरोना निनिया नोङो दा हरबाबो जों उनाव हरना हो भिडिअ नायनानै जोंहा रोजे मा होनदों दीपाली सेज यू आर सो क्यूट अच्छा सो क्यूट बोल रहा है आपके वीडियो पे कमेंट भी दिया था हाँ वीडियो में कमेंट दिया था दीपाली आपको ओके रोजे आप फुल वॉच कर दिया ना सोनाराम ने बोला है रोजे फुल वॉच किया है ना बोल रहा है रोजे थैंक यू बोल रहा है दीपाली ने जोंहा अविनाशा जोंहा इमोजी हरगासिनोलै बुरजा बुरजानो जोंहा कासार निन्दिनि क्या बोला हाय फ्रेंड सपोर्ट मी प्लीज अविनाश नोङो इमोजिखौ बारा हरनांलालै माने एसेबां हरगासिनोलै अविनाश बारा हरनाङालै वाच टाइम खमायो आरोना इमोजिखौ बुरजा हरनांला प्लिज जोंहा दीपाली आब'आ मा होनदों निनि कानेक्ट दु आई एम टुमरो बेक ओके जोंहा दीपाली आब' सिगाङावनो खालामखानाय आरोना निनिया सिगाङावनो खालामखानाय माने दा बे खालामनो होदो आरोना जोंहा इमोजि हरगासिनोलै अविनाश जोंहा निनिया मा होनदों ओके दीपाली आब' होनना बुंदों ओके दीपाली आब' होनना बुंदों आरोना निनि ओके होनना बुंदों दीपाली ने ओके बोला नो अविनाशा नो जोंहा निम्मू निस्सू ब्लॉग आया है थैंक यू वेरी मच निम्मू निस्सू ब्लॉग मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए थैंक यू वेरी मच हाय होस्ट बोला है हाय कैसे है आप निम्मू जी बताओ कैसे है खाना खुना खाया है कि नहीं प्रदीप ने क्या बोला रोजी बैक कर दिया मैंने अच्छा रोजी आपको बैक कर दिया हाँ प्रदीप ने बैक कर दिया चेक करो निम्मू निस्सू ने क्या बोला लाइक डन होस्ट ओ थैंक यू वेरी मच निम्मू निस्सू लाइक डन करने के लिए थैंक यू माय एनजीपी ब्लॉग आया है थैंक यू मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए माय एनजीपी ब्लॉग हेलो भैया हाँ हेलो कैसा है आप बताओ निम्मू निस्सू ने क्या ऑन है निम्मू निस्सू ने माय एनजीपी ब्लॉग ने गुड इवनिंग माय एनजीपी गुड इवनिंग जोंहा सोनारामा ब्लू डन करी दिबा अच्छा थैंक यू ब्लू दे रहा है हाँ सोनाराम ब्रो ठीक है ब्लू दे दिया हाँ निम्मू निस्सू ने ऑन है जोंहा निम्मू निस्सू ने क्या वो दिया वो इमोजी दिया है इमोजी का एक्सप्रेशन में क्या बोल रहा है उसको इतना मालूम नहीं है हमको हाँ क्या बोला है आधा ब्लू प्लेस हाँ दे रहा है मैं ब्लू दे रहा है निन्नी कासर निन्नी ने क्या बोला सोनाराम आपको हेलो हाय बोल रहे हैं हाँ कासर निन्नी ने हाय बोल रहा है निम्मू निस्सू ने होस्ट बोल रहा है होस्ट माय एनजीपी ब्लॉग ने क्या बोला न्यू फ्रेंड प्लीज कम फुल वॉच के साथ हाँ फुल वॉच के साथ सपोर्ट कर लीजिए कोई सपोर्ट नहीं है तो माय एनजीपी ब्लॉग के साथ सपोर्ट कर लीजिए अविनाश ने क्या दिया है ये बेल अच्छा बेल दिया है बेल
अविनाश ने बेल दिया है जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों आदा ब्लु खालाम आच्छा सनाराम ब्र' ब्लुआ होदोंमोनथ' आं नोंनो ब्लु होबाय दै ब्लु होबाय आं नोंनो न' ब्लुखौ दानफिनफ्लांबायसो र' कमेन्टआ बिराद गाहायाव मोनहैबाय नामालै दिपालि आब' ब्लु होफिनबाय दै जोंहा अन दिपालि आब'आ अबिनाश इम'जि हरदों अबिनाश माबा हरदों मा होनो इखो आं बारा मिथिया दै इम'जिफोरनिखौ मा ट्रफी नामा इयो नेनी ने क्या बोला अविनाश स्टॉप सेंडिंग इमोजी हाँ अविनाश इमोजी इतना मत भेजो थोड़ा कम करो हाँ थोड़ा कम करो प्लीज कम करो प्लीज ब्लू डोन हाँ ब्लू दे दिया सोनाराम प्लीज सपोर्ट कर लीजिए किसी का साथ करना है तो हाय कासार बोला है सोनाराम ब्रो ने प्रदीपा मा होनदों नेनी नोंखौ सपोर्ट खालामसै आं बेक खालामफिन हाँ नेनी और सपोर्ट करेगा बोल रहे हैं हाँ प्रदीप ने बैक कर दीजिए हाँ नेनी जी अविनाश ने एथ' लेट कमेन्ट नायो बेखायनो रागा जोंदों ब्र ओके अविनाश ब्र कमेन्ट लेट जादों ना दे एसे थाब थाब फरायलांसै आङो माय एनजीपी ब्लॉग ने क्या बोला सोनाराम जी प्लीज कम फुल वॉच के साथ हाँ सोनाराम आपको बुला रहे हैं हाँ माय एनजीपी ने नेनी ने क्या बोला प्रदीप आदा करम मामा होनदों हेलो गाइस करम ने हेलो गाइस बोला नेनी ने लिंक दिया है नेनी ने चेक माय न्यू शॉर्ट हाँ न्यू शॉर्ट को चेक करने के लिए बोला नेनी ने माय एनजीपी ब्लॉग ने क्या बोला अविनाश जी प्लीज कम अविनाश जी आपको बुला रहे हैं हाँ माय एनजीपी ब्लॉग ने बुला रहा है सोनाराम ने ओके माय एनजीपी मैंने ब्लू करके बोल रहा हूँ ओके मैंने ब्लू करने बोल रहा हूँ हाँ ब्लू दे दिया हाँ सोनाराम ब्रो ब्लू दे दिया आपको ठीक है अभी जा सकता है किसका साथ जाना है किसका घर में जाना है जा सकता है सोनाराम ब्रो नीनी ने क्या बोला प्रदीप आदा ऑलरेडी फ्रेंड आपने रिटर्न नहीं किया क्या आदा प्रदीप और नीनी ऑलरेडी सपोर्ट है करने के लिए बोल रहा है नीनी खालामबाय आं सपोर्ट हाँ नीनी आपको सपोर्ट कर दिया बोला है हाँ प्रदीप ने अविनाश ने क्या बोला नो करम मामा जोंहा करम ब्र'आ नीनी को सपोर्ट कर दिया हाँ करम ने सपोर्ट कर दिया हाँ नीनी आपको सपोर्ट कर दिया बोला कासा नीनी ने क्या बोला प्लीज सपोर्ट मी प्लीज रो रहा है कासा निंदी को भी सपोर्ट करो प्लीज कोई सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कर दीजिए प्लीज सपोर्ट कर लीजिए सभी सपोर्ट करना जरूरी है सभी सपोर्ट कर लीजिए दीपाली ऑन है जोंहा खोरमा अब कमेंट जाएगा अच्छा अब कमेंट जाएगा बोल रहे हैं हाँ खोरम ने जहाँ नीनी ने लिंक दिया है दीपाली एसे थाब फरायदे आगै आच्छा आं फरायगासिनोलै आब' नै कमेन्टआनो जोबलायलांबायसो फरायनो दहाय लेट जादोंमोन आरो ना आब' एसे थोड़ा लेट हुआ था कमेंट में अभी खत्म होने वाला है कमेंट खत्म होने वाला है लिखो गाइस लिखो कमेंट लिखो मैं पढ़ रहा हूँ माय एनजीपी ब्लॉग ने क्या बोला न्यू कम हाँ माय एनजीपी के साथ जाओ न्यू फ्रेंड हो जाओ जूली ने क्या बोला हाय नीनी ने क्या बोला खरम थैंक यू खरम आपको थैंक यू बोला है नीनी ने दीपाली एमानदों जुलि आंखौबो सपोर्ट खालामना होदो जुलि सपोर्ट खालामना होनांगौनो जोंहा दीपाली आब'खौ सपोर्ट खालामना होनांगौनो जुलि सपोर्ट खालामना हो दीपाली आब'खौ जोंहा माय एनजीपी ब्लॉग नीनी जी प्लीज कम नीनी जी आपको बुला रहे हैं हाँ माय एनजीपी ब्लॉग ने जोंहा प्रदीपा मा होनदों प्रदीप ओ नीनी कहाँ से हो मैंने सोचा था आपको बोरो अच्छा नीनी आपको बोरो सोच रहा था हाँ बोरो सोच रहा था प्रदीप
प्रदीप वो बोरो नहीं है हाँ नीनी ब्रो बोरो नहीं है अभी सीख रहा है हाँ थोड़ा थोड़ा मेरे से थोड़ा थोड़ा सीख रहा है सोनाराम ने क्या बोला सोनाराम मंडंग माई एनजीपी ब्लॉग मैंने फुल वीडियो देखकर सपोर्ट कर दिया हाँ माई एनजीपी ब्लॉग आपको सपोर्ट कर दिया हाँ सोनाराम ने प्लीज चेक करो और रिटर्न करो नैनी ने क्या बोला माई एनजीपी कम फुल वॉच माई एनजीपी नैनी ने बुला रहा है यहाँ फुल वॉच करके सपोर्ट कर लीजिए माई एनजीपी ने सोनाराम जी ओके सोनाराम ओके बोल रहा है जोंहा पियार बर' चैनल दासिम मोनफैदो जोंहा थैंक यू पियार बर' चैनल थैंक यू आंनि लाइभआव जइन जाबोनायनि थाखाय हाय होनदों हेलो हेलो ब्र माबोरै खबर सबर पियार खबर सबर माबोरै ओंखामफोर जाखांबाय नामा खोन्थाहरदो दे जोंहा अबिनाशआ कम्पानिसो मावो नामा औ कम्पानियावसो मावो दै आङो अबिनाश ब्र नोङो कम्पानियावसो दं आरोना बेसेबां मोनो नोंसोर बेथन आच्छा बेथना जोंना बारा मोनालै अबिनाश ब्र दायो बेथनखौ 20,000 होगासिनो आरोना अबिनाश ब्र कम्पानिफोरावसो खारफैना दंलै माथो खालामनो आरो उफाय गैया साख्रि बाख्रि गैया लेखा फरा गैया माई एनजीबी ब्लॉगा मा होनदों रिटर्न कब चाहिए अच्छा रिटर्न कब चाहिए बोल रहा है किसको पूछ रहा है माई एनजीबी ब्लॉग प्लीज नाम लिख दीजिए हाँ प्रदीपा ओके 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 नीनी बोल रहा है प्रदीप ने ओके ओके बोला जोंहा खोरोमब्राम सेरे मा होनदों जारला मिनि हरदों जारला अन दिपालियाबो अन दङ पियार बर' चेनेला मोजां आदा अ मोजां ना फंबाय दे मोजाङानो जानांगौ खबरफोरा मा ओंख्रि जाखो जोंहा पियार जोंहा अबिनाश ट्राइबेल ब्लगा आच्छा दे होनना बुंदों आरोना आच्छा लै अबिनाश ब्र जोंहा सनाराम ब्र मा होनदों अभी फुल वॉच के साथ सपोर्ट कर ब्रो मैंने 2 फुल वीडियो कर दिया अच्छा 2 वीडियो कर दिया बोला सोनाराम ने अभी फुल वॉच करके देने के लिए बोल रहा है फुल वॉच करके दे देना बैक कर देना एनजीबी ब्लॉग हाँ एनजीबी ब्लॉग को बोल रहे हैं ना क्या सोनाराम ब्रो एनजीबी ब्लॉग को बोल रहा है दीपाली आब'आ जोबाखै दे अच्छा जोबाखै माया जोबाखै कमेन्टआ जोबाखै ना आब' जोंहा माई एनजीबी ब्लॉगा मा होनदों कि क्या बोला है ओके अभी रिटर्न करेंगे फुल वॉच के साथ हाँ फुल वॉच के साथ बैक कर लीजिए सभी बैक टू बैक माई एनजीबी ब्लॉग ने सपोर्ट कर देगा हाँ बैक कर देगा फुल वॉच के पियार जोंहा पियारा मा होनदों दाउ जाबाय आदा अ दाउ जाबाय आरोना मोजाङानो दे दाउ जाबाय गोथावानो दे आंथ' बिराद गोबाव जाबायलै लकेल दाउ मोनजायैया न'आव थांनानै दायो बेयाव कम्पानियाव फैनानै जाफैनायानो जायाखै जोंहा नैनी ने क्या बोला अविनाश मेरे वीडियो पे इतना हाहा रिजेक्ट क्यों किया अच्छा अविनाश अविनाश मेरे वीडियो पे इतना हाहा हा रिएक्ट क्यों किया बोल रहा है ऐसा रिएक्ट क्यों किया हाहा वो पूछा है नीनी ने अविनाश बता दे वेलकम गाइस हिमालय गाइस आया है जोंहा फैफिनबाय वेलकम गाइस बोल रहा है हिमालय गाइस ने हिमालय गाइस का पास आईडी है किसी किसी का पास आईडी है तो प्लीज सपोर्ट कर लीजिए हिमालय गाइस का साथ जोंहा प्रदीपा मा होनदों ब्र आं मा थांथ'नोसै एमबि गैला गाबोन लोगो मोनसिगोन दे ब्र ओके ओके प्रदीप ब्र जेबो नङा दे एमबि जोबसिगोनबा जेबो नङा दे दे थांबानो जाबाय एमबि जोबसिगोनबा जेबो नङा दे आं ब्लग लाखिगोन आरोना प्रदीप ब्र नोङो बाय होनलांबानो जाबाय खनसे दिपालि बर'आ मा होनदों पियार आंजों लोगो गैयाबा लोगो जादो दे पियार लोगो गैयाबा लोगो जानांगौनो आरोना नोङो दिपालि आब'आ मा होनदों यार आंजों लोगो गैयाब्ला जोंहा नीनी ने क्या दिया है लिंक दिया है प्रदीप ओके बाय दे थैंक यू दे प्रदीप ब्र आंनि लाइभआव जइन जाफैनानै हेल्प होफैनायनि थाखाय थैंक यू जोंहा अबिनाशआ मा होनदों 5 अथ्र सब्सक्राइबार ऑल साइलेंट इमो बॉय अच्छा क्या बोला है जोंहा अविनाश ने
क्या बोला है अविनाश? मेरे को समझ में नहीं आया। हाँ सासे लोगो फैदोंलै। अबेयाव दंहाय जोंना अबिनाशआ? 5 अथ्र साबसक्राइबार अल साइलेन्ट इमो बय। आच्छा मा होनदोंलै जोंहा? आं बारा बुजियाखै दै। जोंहा पियार ब्र'आ मा होनदों? सापर्ट खालामनो होआ दा। सापर्ट खालामना होआ दा फ्रेन्ड। सापर्ट खालामनो होआ दा फ्रेन्ड। फ्रेन्ड खालामनो होनांगौ आरोना। जोंहा पियार ब्रो चैनल का पास 7 कोई सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कर लीजिए प्लीज। कोई फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए, वो भी बैक करेगा। जाय जाय पियार बर' चैनल जों सपोर्ट गैया सपोर्ट खालामलायना ला आरोना गासिबो। अनलायलाय गासिबो। बयबो सपोर्ट खालामलायना हो। सपोर्ट खालामलायनांगौलै बयबो। सपोर्ट खालामलायबासो ग्र' जालांगोन लासैनो। सपोर्ट खालामलाय गासिबो लोगोफोर सपोर्ट खालामलाय। जोंहा दिपालि आब' अन दङ। दिपालि आब'आ दे लोगोफोर दे कमेन्ट हो सोर सोर दङ। कमेन्ट हो, सपोर्ट खालामलाय। सभी सपोर्ट करने का जरूरी है। सपोर्ट कर लीजिए सभी, तभी तो जल्दी जल्दी ग्रो होगा। पियार बर' सपोर्ट खालामनोसै फुल भिडिअ नायना नोंबो फैदो फुल भिडिअ नायना। आच्छा जोंहा पियार बर' फंबाय नोंखौ लिंहरगासिनो दे। जोंहा लिंहरदों सनाराम ब्र'आ। फुल भिडिअ नायलायनानै सपोर्ट खालामलाय। फुल भिडिअ नायलायना सपोर्ट खालामलाय आरोना। सपोर्ट खालामलाय। जोंहा पियार नोंखौ लिंहरदों। सपोर्ट खालामलाय बयबो सपोर्ट खालामलाय लोगोफोर। दे सोर सोर दङ कमेन्ट खालाम। माथो थांजोब्बायसो खोमा मानसिफ्रा। फरायनायफोरासो गोरोन्थि जाबाय नामा आंहा? लोगोफोर फरायनायफोरासो गोरोन्थि जाबाय नामा? खानाया जायला जायथा जाजोब्बायलै दिपालि आब'। माबायदि नुदों खानायखौ? जायला जायथा जाजोब्बाय। जोंना खोरोम ब्र' अन दङ अन। खानाया जायला जायथा जाजोब्बायलै लोगोफोर। खानाय सिनजानो मोनाखै आङो बिराद गोबाव जाबाय। जोंहा खोरोम अन दङ। माई एनजीबी ब्लॉग क्या बोला? सोनाराम जी फुल वॉच करके डन कर दिया है, चेक कर लो। अच्छा सोनाराम चेक कर लो, आपको सपोर्ट कर दिया बोला। फुल वॉच करके सपोर्ट कर लीजिए, बैक कर दीजिए। जुलि बर' दिपालि डन। दिपालि आब' डन खालामबायनो जुलि बर'आ। डन होनना बुंदों। नीनी ने क्या बोला? अभी मुझे नींद आ रहा है आदा। अच्छा नींद आ गया ना नीनी? ठीक है, नींद आया तो सो जाओ, कोई बात नहीं, सो जाओ। हाँ नीनी, नींद आया तो क्या करेगा फिर? नींद आ गया नीनी जी को। नीनी चान जुलि थैंक यू जिउ। अच्छा जुलि नोंखौ थैंक यू जिउ होनना बुंदोंलै।
दिपालिया दे जोंहा ओंखारलांजोब्बायलै दिपालिया आब' सोर सोर दङ कमेन्ट खालामदो जोंहा दिपालिया आब' दङ जुलि थेंक इउ दिपालिया आब' दङ दे सोर सोर दङ गाइसमोन माय एनजिबि ब्लग न्यू कम माय एनजीबी ने बुला रहा है न्यू कौन नया है प्लीज आ जाओ एनजीबी के साथ फ्रेंड हो जाओ जूली जी प्लीज कम अच्छा जूली जी आपको बुला रहा है प्लीज कम बोल रहा है माय एनजीपी ब्लॉग ने प्लीज सपोर्ट कर दीजिए सपोर्ट कर दीजिए जूली जी प्लीज कम ओके गुड नाइट अदा बाय डे अच्छा नीनी जी आप जा रहे हैं ना थैंक यू मेरे लाइफ में आके मेरे को थोड़ा मदद करने के लिए थैंक यू हाँ थैंक यू वेरी मच नीनी बाय डे बाय गुड नाइट स्वीट ड्रीम नीनी सान ठीक है गुड नाइट स्वीट ड्रीम प्लीज ओके थैंक माय एनजीपी थैंक्स माय एनजीपी एनजीपी आपको थैंक्स बोल रहा है ये सोनाराम ने प्लीज सपोर्ट कीजिए हाँ सपोर्ट करने के लिए बोल रहा है माय एनजीपी ने सपोर्ट कर दीजिए हाँ कौन कौन सपोर्ट नहीं है बैटरी लो अच्छा करम ब्रो बैटरी लो जाबाय नामा बैटरी लो जोंहा दिपालि आब' अन माय एनजीपी आप कहाँ से हो हाँ आप कहाँ से हो ठीक है कौन कौन है सपोर्ट कर लीजिए हाँ पियार बर' आं सपोर्ट खालामबाय फुल भिडिअ नायना नोंबो फुल भिडिअ नायना सपोर्ट खालामदो जोंहा पियार बर' फंबाय नोंखौ सपोर्ट खालामबाय नुदों जोंहा सनाराम ब्र'आ सपोर्ट खालामना होबाय फुल भिडिअ नायनानै नोंबो फुल भिडिअ नायनानै सपोर्ट खालामना होबानो जाबाय आरो ना सपोर्ट खालामलायनांगौ बयबो सपोर्ट खालामलाय बयबो सपोर्ट खालामलाय लोगोफोर जोंहा पियार फंबाय दंना गैला प्लिज कमेन्ट खालामलाय कमेन्ट खालाम कमेन्ट गाइसमोन सोर सोर दङ माय एनजीपी सपोर्ट मांग रहा है माय एनजीपी को भी सपोर्ट कर दीजिए प्लीज सपोर्ट कर दीजिए सभी लोग कोई लाइक नहीं दिया तो प्लीज लाइक कर दो हाँ एक लाइक कर दो सभी दोस्तों गाइस एक सपोर्ट कर दीजिए दिपालि बर' आं दहायनो लाइक होबाय दे दे जेबो नङा दे आब' दिपालि थेंक इउ भेरि माच दहायनो लाइक होखानायनि थाखाय थेंक इउ ओंखारलांजोब्बाय आब' दिपालि ओंखारलांजोब्बाय एसे हमथाना लाखि आब' दिपालि सोरां आब'आ नोंनि लाइभआव फैयाखै माथो ओंहो फैयाखैथ' आरो सोरां आब' फैयाखै बिजि नामाथाय बिजिसो नामाथाय सोरां आब'आ ना इबो लाइभसो होदों नामाथाय आं नायनायानो जायाखै
सोरां आब' लाइभ होदोंना दिपालि आब' सोरां आब' लाइभ होदों नामा सोरां आब'आ लाइभआव फैयाखै नामा तुलुमनिया सोरां आब'नि लाइभआव दं तुलुमनिया सोरां आब'नि लाइभआव दं आरोना सोरां आब' लाइभ फैदोलै जोंना मिलायानो जोंहा अबिनाशआ मा होनदों टप कमेन्ट मेसेज इउर लाइभ कार्ड्स 00 मा इन्ट्र आच्छा मा अबिनाश ब्र आं बुजि मोनासैलै मा होदों कार्ड 00 माबा माबिसो होनलायलांबाय माथो अबिनाश ब्र मा होनदोंलै खोन्थाहरदो दे एसे फोरमायहर मा होनदों बुजि मोनाखै आं जोंहा दिपालियाबो मा होनदों नोंबा गासैखौबो लाइभआव जइन जायो नोंबा गासैबो लाइभआव जइन जायो जोंहा जुलि बर'आ मा होनदों माय एनजिपि आपको डन कर दिया हाँ जुलि बर' ने दिपालि बर'आ मा होनदों नोंनाव बे रावबो फैया माथो आंनाव रावबो फैया आरोना बिजि खोमा आब' जेबो नङा फैनो हायाबाबो लाइभआवबो जि मानसिफोरा गोबां मानि होयोना लाइभआ फैनोनो हालायलाया रावबो बिजि थालायो माय एनजिपि ने क्या बोला जूली जी फुल वॉच किया है ना जूली जी फुल वॉच किया है क्या माय एनजिपि ने पूछ रहा है सोनाराम ब्रह्मा होनदों अबिनाश ट्राइबेल ब्लग सापर्ट खालामसै दै आदा भिडिअ नायना आदा भिडिअ नायना नोंबो अन्ना रिटार्न खालाम माबाया अबिनाश नोंखौ बुंहरदों आरोना सोनाराम ब्र'आ सापर्ट खालामलायना होबानो जाबाय होनदो होनदो
खोनाबायना आब'? खोनाबायना? जारला जाबाय थायोलै आंना मबाइलानो प्रब्लेम होबाय थायो। माइकखौ बख'ना गारलायबाय आङो। सनाराम ब्र खोनादों ना? आवाज खोनादों ना सनाराम ब्र? खोन्थाहरलाय। अविनाश जी फुल सपोर्ट डन चेक। अविनाश आपको फुल वॉच कर दिया, सपोर्ट कर दिया। हाँ सोनाराम ब्रो ने थांबायसो नामाथाय अविनाश चला गया है क्या? अविनाश जी फुल वॉच डन चेक। जोंहा बाय ब्र। आच्छा सनाराम ब्र थांसै नामा? थांसै नामा सनाराम ब्र? अके खोनाना दं। खोनादों अके खोनादों होनदों आरोना खोनादोंना खोरोम ब्र? एबारे नोंनि माथो खोनायाखै। खोनायाखै आंनि माथो खोनायाखै आब'? दाबो खोनायाखै नामा? दाबो खोनायाखै नामा आब'? जोंहा सनाराम ब्र खोनादों माथो आब' सनाराम ब्र। दीपाली जी प्लीज कम। दीपाली बुला रहे हैं हाँ ओ माई एनजीबी ने बुला रहा है। औलै गाजिरा मा हाजिरा मावनांगौलै ब्र। हाजिरा मावनांगौ ना सनाराम ब्र दे। हाजिरा मावनांगौब्ला जेबो नङा आरोना उन्दुना लादो आरामनो। बिदिनोलै जोंना हाजिरा मुजिरा मावनानै जायाबा उफायानो गैया माथो सनाराम ब्र। मा खालामबावनो। जोंहा मा दिपालिया मा होनदों? आंलाय माथो खोनायाखैलाय। खोनायाखैनो जोंहा दिपालि आब'आ। जोंहा सनाराम ब्र'आ खोनागासिनो दिपालि आब'आ खोनायाखैनो। मा आंखौबा मा वायसरां अफिसियेल भिडिअ मा वालसोरां अफिसियेल भिडिअ। थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनो थाखाय वालसोरां अफिसियेल भिडिअ। माबोरै खबर सबर? आंखौबा दाखाखौब आं बारा बुजियासैलै वालसोरां। थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों? खोनादोंलै दिपालिया थगायदों। दिपालिया थगायगासिनो आरोना खोनागासिनो सनाराम ब्र'आ। माइ कमेन्ट डु आई एम टुमरो बेक। आच्छा माई एनजीपी ब्लॉग दीपाली को कमेंट करके रखने के लिए बोला हाँ वीडियो में वो बैक कर देगा कल बैक कर देगा बोला। माई एनजीपी ब्लॉग जी ब्लॉग आपको कल बैक कर देगा हाँ दीपाली ने। आप कमेंट करके रख दो वीडियो में एक बार। सनाराम ब्र'आ औलै आदा आं मिस्ट्रिसो मावोलै। मिस्ट्रिसो मावोना सनाराम ब्र'? माथो खालामनो आरो मिस्ट्रि मावलाबायनानै जालाबायाबा। दायो जोंनाबोथ' हाजिरा मुजिरा मावनासो जालागासिनोलै सनाराम ब्र'। खारथिंलाबायनानै बाहेरफोराव बाहेरफ्राव खारथिंलाबायनांदों जोंफोराबो माथो खालामनो आरो। आं दासो खोनाबाय दासो खोनाबायना आब'? माइकआ चार्ज जोब्बायमोनलै आब' इयाव खोनायाखैमोन आरोना माइकआ चार्ज जोबना होबायमोन। सोर सोर दंथाय साब्रै दङ जोंहा दे कमेन्ट हरदो। ओंखाम जाथ'वाखै नामा? ओंहो ओंखाम जाथ'वाखै आब' दिपालि आं ओंखाम जाथ'वाखै। जागोन लासैनो दा दसे थाना जानोसै। दिपालि आब' मा ओंख्रिमोन नोंना बावबायसो आङो दहाय खोन्थाहरदोंमोन नामाथाय। खैथासिम थागोन दसे थाबावनोसै आब'। 15-10 मिनिटसो थाबावनोसै दै दिपालि आब' दसेबाव।
अन जोंहा खोरोम रामसियारिया अन दङ सनाराम ब्र आं हेड मिस्ट्रिलै खामानि थिखा लाला बायना मावो जोंहा सनाराम ब्र नोङो हेड मिस्ट्रि आरोना मोजाङानो दे सनाराम ब्र मोजाङानो खामानिया हेड मिस्ट्रिबावसोबा सनाराम ब्रआ मोजाङानो आरोना मिस्ट्रि मावनायफोरखौबो माबा ब्लग बानायना होलै सनाराम ब्र ब्लग हगारलाबायना होनांगौ ब्लु लाफिनदो लांखुमा जागोन ब्र दे आं बोखारना होगोन दे सनाराम ब्र आं ब्लु बोखारना होगोन दे आं ब्लु बोखारना होगोन दे दिपालियाबो मा होनदों सनाराम गुड जबथ' आरो सनाराम ब्र नोंना गुड जब दै मोजाङानो आरोना बिदिया बेफोरबायदिया मोजाङानो खामानिया थेंक्स दिपालि होनना बुंदों आंनिखौबो लादो आदसा नोंनिखौ लानांसिगौ ना दिपालि आब' थांसै नामा नोंबो दे बोखारना होबाय दे आं दिपालि आब'निखौबो दे कौन है कमेंट करो प्लीज गाइस कमेंट करो ब्र आब' दिपालि ना मा जायगा मोनलाय नोंना आब' दिपालि मा जायगा मोननो खोन्थाहरलाय जोंहा सनाराम ब्रआ सोंहरदों खोन्थाहरना हो मा जायगा खोरोम जोंहा खोरोम रामसियारि र'दै खोरोम रामसियारि आं नोंनि चेनेलाव थांनि दै दिपालिया होनदों आं ओरैनो कमेन्ट हरबाय थायो आं ओरैनो कमेन्ट हरबाय थायो आं सनाराम ब्र'आ मा होनदों आंना काजोलगाव बाजार खाथिनि सनाराम ब्र'आ काजोलगाव बाजार खाथिनि आरोना दिपालि आब' आंना तामुलपुर जोंहा आब' दिपालिना तामुलपुरनो लागाव माथो गोजानथारथ' आरो सनाराम ब्र आंनाथ' आरो बिनिस्रायबो गोजानसिनबावसो आंनिया नोंसोरनिस्रायबो बांसिन गोजानावसो आंहा गाबोन गपाल फुजा नायनो थांगोनलै गपाल फुजा नायनो थांगोननो जोंहा दिपालि आब'आ दे दिपालि आब' नायबानो जाबाय जोंहा ब्लग बानायनानै हगारना हो आरोना दिपालि आब' ब्लग बानायनानै हेगारना हो जों नायगोन दे गपाल फुजा नुफेराखैलै आंबो दिपालि आब' माबायदि जायो जोंहा बाय बाय अल गाइस मोन थेंक इउ सनाराम ब्र आंखौ हेल्प होफैनायनि थाखाय थेंक इउ दै थेंक इउ भेरि माच जोंहा थांसैना सनाराम ब्र दे थांसैबा सनाराम क'क्राझार नामा होनना बुंदों क'क्राझारबो बङाइबो क'क्राझार बङाइ जायो आरोना माबाया बे काजलगावआ क'क्राझार बङाइ गोलैयो सनाराम नंगौ नामा होनना बुंदों जोंहा खोरोमन दङ दङ जोंहा जुलि बर'आ मा होनदों मा केरोम होनना बुंखो जुलि बर' मा केरेम जाखो जुलि बर'
जोंहा जुलि बर'आ खोरोम दान होनना बुंदों। खोरोम नोंखौ दान खालामबाय खोमा दे जोंहा माबाया जुलि बर'आ दान खालामबाय खोमा खोरोम जारला मिनिबायसो माथो खोरोमा जोंहा मिनिबायसो गासैबो नायदो दे गासैबो नायदो दे गासैबो नायदो होनना बुंदोंलै गासैबो नायदोनो थेंक इउ होनना बुंदों खोरोमा माबाखौ आरोना आब' नोंनि ब्लगखौ ना नायगोन दे नायगोन दे आब' नायगोन आं भ्लग बानायगोन जोंनि गपाल फुजाखौ गपाल फुजाखौ भ्लग बानायगोन आरोना नायगोन दे आब' आंथ' नुफेराखै गपाल फुजा अके होनना बुंदों जोंहा जुलि बर'आ खोरोमा मा होनदों आं नाया जोंहा खोरोम बर'आ नायानोलै दिपालि आब' जोंना दिपालि आब' सापर्ट होना होलाय इखो खोरोमखौ सापर्ट गैयाब्ला गाबबायसो जोंहा दिपालि आब'आ थांजोब्बाय नामा गाइसमोन दे कमेन्ट हो कमेन्ट हो मोननैसो कमेन्ट होदे गाइसमोन कमेन्ट हो गाइसमोन जोंहा खोरोम होननानै गाबबायसो दिपालि आब'आ नाया होननायखाय गाबबाय आरोना जुलि बर' हेल' फ्रेन्ड्स होनहरदों आरो गाबबावनांगौनो दिपालि आब' आरो गाबबावनांगौनो आरो गाबबावथ' आरो दिपालि आब' गाबहरबायलै थिगसे गाबहरबाय खुलुमहरबाय खोरोम दिपालि आब' आंना जायला जायथा जाजोब्बायलै ना हाजानोसै र' माबायाव हलियाव हाजानोसै खानायानो जि गोलाव जायला जायथा जाबाय बेनिखायनो आं माबा फेस लाइभ फैनो नागिराखैमोन आङो बेनिफ्राय फेस लाइभ फैयाग्रा माबायाव फैबाय इयावबो फैनोनो रोङासै जाम्बासो जाबाय दासो समायदों खोरोम बहानि होनना बुंदों खोरोम बहानिनो जोंहा जुलि बर'आ सोंहरदों खोरोम बहानि होनना बुंदों खोरोम नायनोबा फै होनना लिंहरदों खोरोम नायनोबा लिंहरदों आरोना दिपालि आब'आ थांबानो जाबाय एसे खाथि जालायोबा थांलाय जुलि आं बरमानि नोंलाय बरमानिनो रोङा माबाया खोरोमा नों बहानि होनना सोंदों आरो नोंलाय होनना सोंदों आरो ना माबा जुलि नोङो बहानि होनना सोंहरदों जुलि बहानिनो नोङो जुलि मा होनदों जोंहा आलासि दंखायो आदसा नोंस्रा आलासि दंखायो नामा जोंहा आलासि दंखायो दिपालि आब' दङ जोंहा जुलि बर'आ मा होनदों आं सनितपुर सनितपुर नामा जोंहा जुलि बर' सनितपुरनि नामा दिपालि आब' लाइकआ बेसेलै आंना नायलाय
Dipali abo. Mabe जायलै जुलि गोसोमोदो नामा खोरोम ब्र जुलि माबे जायलै नो सनितपुर माबे जाय जुलि बर' माबे जाय सनितपुरा सानजानो सानजा जोंहा जुलि बर'आ सानजा होनना बुंहरदों खोरोम ब्र सानजानो होनना बुंदों जोंहा खोरोम बर'आ मिथिया नामा माखो सनितपुरखौ मिथिया खोरोम ब्र सनितपुरखौ मिथिया नोङो नुरि सामा ब्लग जोंहा माबा फैलायदोंलै लाइभ हरसे फैयो मानसिफोरा लाइभखौनो हराव हरसे लाइभ दे कमेन्ट खालाम जोंहा साब्रै दङ सोर दंथाय मा सिनाला जाखो आब' दिपालि मा सिनाला जाखो सिनना खानायखौ होनदों नामा खानायखौ सिनना लानो होदों नामा खानायखौ सिनना लागोन र' आं माबायाव हलियाव दा सम गैथ'वालै समखौनो मोनथ'थाराखै खानाय सिननोनो सम मोना नै हलियाव सिनना लानोसै र' जायथा मोनथारबाय आंबो मा मिथिया आं मिथिया आरोना सनितपुरखौ मिथिया जोंहा सोर दङ दिपालि आब' कमेन्ट होदों खोरोम होगासिनो बेनिफ्राय जुलि होगासिनो सासेया नायखुमागासिनोसो नामा साब्रै दं माथो दे जोंहा कमेन्ट होलाय सोर आब' दिपालि दे कमेन्ट होलाय कमेन्ट करो गाइस कमेन्ट होननायसो जाबाय माथो मा होनदों जोंहा खोरोम ब्र'आ र' आं सापर आइडिजों फैनि दे होनना बुंदों जुलि बर' सापर आइडिजों फैनो नामा खोरोम रामसियारि दे खोरोम रामसियारि सापर आइडि मोनबेसे दंब्रा खोरोम रामसियारि खोन्थाहरलाय सापर आइडि बेसे दङ खोन्थालाय अन दिपालि आब' अन दिपालि आब' हाबायाव खबर हरलै हाबायाव हाबायाव खबर हर जोंहा जुलि अन गोसोथो आइ एम खोरोम आदसा गोसोथोआ खोरोम नामा नोङो जोंहा खोरोम ब्र खैथा आइडि दङ खोन्थाहरलाय खैथा आइडि दं खोन्थाहरलाय देलाय खोरोम ब्र
hi mini hordोसो माथो hi होननानै गोसोसो खोरोम र' खोन्थाहरलाय खैथा आइडि दङ 3 आइडि मोनथाम दं आरोना दे आइडिजों आंखौबो सापर्ट होना हो दे माबा खोरोम ब्र' आंबो नोंनो हरगोन दे आंबो नोंनो हरगोन आरोना लाइकफोर थुना हो दे खोरोम ब्र' सापर्ट आइडिजोंबो लाइक होना हो आंबो नोंनो हरगोन दै मोनथामसो हरगोन दे आं मोनथाम मोनब्रैसो आब' दिपालि थांबाय नामा दिपालि आब' लाइक होबाय थेंक इउ दे दे आंबो नोंनो हरगोन आरोना सापर्ट हरगोन दे आंबो नोंनो नाफाम गेसाव अके जोंहा खोरोम ब्र' ना दे खोरोम ब्र' होना हो दै आंनोबो सापर्ट होना हो आंबो नोंनो हरगासिनो दे लाइकबो होना हो जोंना लाइकबो होना हो आरोना सापर्ट आइडिजोंबो आंबो नोंनो हरगासिनो सापर्ट हरगासिनो आंबो नोंनो मोनथामसो मोनब्रैसो हरगासिनो आंबो दिपालि आब'आ खारबाय दिपालि आब' नायगासिनो ना खारबाय नोंलाय
La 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 la. जिरि जिरि बोहैलांनाय नैबे दैसाखौ समाय लानानै बुङो नों आंनि गोमोन गसंनाय बै हाजोखौ समाय लानानै बुङो नों आंनि फैसोमा नों आंनि खाथियाव खाथिसिना अननायनि सावगारि बोनि सैथो फोथायलायनो थायोब्ला सानसेदि जाफुंगोन जाफुंथारगोन itu lagunya 233 जिरि जिरि बोहैलांनाय नैबे दैसाखौ समाय लानानै बुङो नों आंनि जोंहा के रामसियारि मोनफैदों थेंक इउ के रामसियारि थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हेलौ होनदों हेलौ माबोरै खबर सबर के रामसियारि मानसिफोरा ओंखारजोब्बाय दासो मोनफैदों नोंहा ना के रामसियारि आइ एम खोरोम नोंबो खोरोमानो आरोना के रामसियारि के रामसियारियाबो चेनेलसो नङा होमबा नोंना इयो चेनेलसो नङाना हा खोरोम ब्र के रामसियारियाबो माथो आङो चेनेल बायदिसो मोनबाय थायोमोन दै खोरोम ब्र सापर्ट आइदिसो आरोना दे आंबो हरदों दे खोरोम ब्र नोंनो मोनसे हरबाय दे आं दहायो मोनसे जुलिया बे जुलियाबो आंनोमोन दै बे जुलिजोंबो हरबाय आरोना आं नोंनो खोरोम ब्र बे जुलिजोंबो हरबायना आङो बे जुलियाबो आंनोमोन नै दा मोनसे हरबावबाय आरोना नैबे जोमै रानिजों हरबावबाय आं जोमै रानिजों हरबावबाय नोंबो आंनो खालामना होबानो जाबाय आरोना ब्र थेंक इउ थेंक इउ आंबो नोंनो हरगासिनो अके जोंहा दे जोंहा सासे नायखुमागासिनोसो नामा माथो माबायानो माथो कमेन्टखौनो होआ माथो सासेया नै दै माबा खोरोम ब्र दिपालि आब'सो नामा बे नायखुमाबाय थानायालाय माथो सिरि लाइक होबाय थेंक इउ दे थेंक इउ जोंहा खोरोम रामसियारि ब्र खोरोम रामसियारि ब्र थेंक इउ स' माच नै नोंनि आं भिडिअ मोनसे नायबावगासिनो दे नोंनि भिडिअ वाच खालामगासिनो आं
भिडिअ वाच खालामगासिनो जोंना अबिनाश ट्राइबेल ब्लग इम'जि हरदोलै जोंहा मा होनदोंथाय थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैफिननायनि थाखाय अबिनाश थांजोब्बायलै गासिबो ओंखारलांजोब्बाय कमेन्ट करो गाइस फैफिनलायबाय नै ब्र' फैफिनलायबाय आरोना अबिनाश ब्र' थेंक इउ फैफिननायनि थाखाय थेंक इउलै थेंक इउ फैफिननायनि थाखाय खबर सबर बोरै अबिनाश ब्र' बेसेसो दावखोखोलै माबायाव इउटुबाव बेसेसो दावखोखो आंनाथ' दावखोनो रोङा माथो ला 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 जिरजिरि बोहैलाङो दैसाखौ समाय लानानै बुङो नों आंनि समाय लानानै बुङो नों आंनि फै सना नों आंनि खाथियाव खाथिसिना अननायनि सावगारि बोनि सैथो फोथायलायना थायोब्ला सानसेदि जाफुंगोन जाफुंथारगोन उन्दुनो ओंखारबाय नामा ब्र' उन्दुनो बिदिनोलै उन्दुनायाथ' दानो उन्दुखायाना जोङो माबायावसो उन्दुखायो 11टा साराय 11टा बिदियावसो उन्दुखायो आरोना उन्दुनायालाय दानो उन्दुखाया उन्दुनाया ओइ मा खालामखो आंलाय दानो उन्दुखाया आरोना खोरोम ब्र' नोंलाय उन्दुनो ओंखारबाय नामा खोरोम ब्र' नों उन्दुनो ओंखारबाय खोरोम ब्र' मोनबेसे बारायखो चेक खालामना नायलाय नोङो नोंनिखौ चेक खालामना नायलाय आङो मोनथाम ना मोनब्रै हरबाय चेक खालामना नायलाय सर नंदिनी फॉलो गया है वापस आया है हाय बोला हेलो हेलो सर नंदी ब्लॉग अ जोंहा मा दिपालियाबो गेजेराव दङ आं ओंखामसो ओंखारनोसै दै ओंखारनोसै ना आब' थांसै
खोनासंबाय थानाया नोंनोमोन नामा दिपालि आब'? दे उन्दुनो ओंखारबायबा थांदो दिपालि आब' उन्दुदो। प्लीज सपोर्ट मी प्लीज। हाँ सपोर्ट करो ना, कोई तो सपोर्ट करो यार। खरम का साथ फ्रेंड है कासर? कासर खरम का साथ फ्रेंड है ना, है कि नहीं देखो तो। फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए खरम, फ्रेंड कर दीजिए कासर को भी। कमेन्टखौ नुवाखै नामा? कमेन्टखौ नुवाखै माने नुदोंथ' ब्र, ना श' जायाखै नामा अबिनाश ब्र? श' जायाखैदांलै अबा बेनिखायनो नुफैयाखै आरोना आंनाव फैयाखै। सापर्ट नांगौ नामा दिपालि? दिपालि सापर्ट नांगौ नामा होनना सोंदों दिपालि आब'। थांबायसो दांलै इयो। दिपालि आब' थांबाय नामा? कमेन्ट हो, कमेंट करो कौन है गाइस? गाइस लोग सब चला गया, कौन है प्लीज? खरम ब्र, खरम आंना मेगना जाला। थिनथाव गाज्रिसो नामा? दिपालि आब' थिनथाव गाज्रिसो दांलै, बेनिखायनो माथो हरबाबो खोनालायो। इमान माथो हरगासिनो। नो कासर नंदिनी क्या बोला? नो बोला है। सोरां एसडि आब' फैदों। थेंक इउ आब' सोरां आब', आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। सोरां आब' आं नोंनि लाइभआव थांनो हायासैलै सोरां आब'। हाय आगै होनदों, हेल' आब'। आं नोंनि लाइभआव थांनो हायासैलै सोरां आब'। भिडिअबो आपलड होनो हायाखै आङो, बेनिखायनो लाइभखौनो फैबाय एसे। उन्दुनो ओंखाराखै? उन्दुनो नागिरबायमोनलै आब' एसे। नै खोरोमजों एसे सापर्ट लाबाय, नङाबा उन्दुनो नागिरबायानोमोन। खोरोमजों एसे सापर्ट लालायबाय आरोना। लाइक होनो फैबाय। दे थेंक इउ दे आब', आंसो नोंनि लाइभआव थांनो हायासै आरोना। जोंहा आर्यन मोसाहारिया मा होनदों? आर्यन मोसाहारि फैदों, थेंक इउ आर्यन मोसाहारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओइ दिपालि बर' आंनिखौबो नायदोना अन्नानै, आंबो नोंनिखौ नायनोसै। आदसा जोंहा आर्यना होनहरदों दिपालि आब' नायनांगौनो, माने बेबो नायगोननो आरोना। आं सोरां आब' नोङो भिडिअ आपलड होदों नामाथाय? भिडिअ आपलडखौबो नायनाय जायाखैलै, रावनिखौबो नायाखैलै आं दिनै। बिराद बिजि दंगासिनो आं बे साननैसो, मा जागोनथाय। मेरे को गिफ्ट नहीं दिया, गिफ्ट नहीं दिया, कौन नहीं दिया कासर नंदिनी? कौन गिफ्ट नहीं दिया? मैं नहीं दिया क्या कासर जी? कासर जी मैं नहीं दिया तो दे देगा आपको। हाँ अब तो है ना, मेरा पास है आप। जेबो नङा दे होनना बुंदों आब'। दे आब', आं उन्दुनो ओंखारबाय दे आब' दे, जागोन उन्दुदो, टाइमाबो जाबाय। आंबो उन्दुनोसैलै, नै माबाजोंसो खोरोमजोंसो एसे सापर्ट होलायदोंमोन आंबो उन्दुनोसै। गुड नाइट आब' दे, गुड नाइट स्वीट ड्रीम। गिफ्ट नहीं दिया रो रहा है कासर नंदिनी ने। कौन गिफ्ट नहीं दिया कासर नंदिनी आपको? बोलो तो से, बोलो तो कौन गिफ्ट नहीं दिया कासर जी? कासर नंदिनी बोलो। कौन नहीं दिया कासर नंदिनी, बोलो तो सही, प्लीज बोलो। कौन नहीं दिया कासर जी?
मैं तो दे दिया था तुमको। अच्छा, हमको बोल रहा है क्या? मैं तो आपका पास दोस्त है ना, फ्रेंड नहीं है। आप तो मेरा पास फ्रेंड है ना। अब मेरा साथ ऑलरेडी है सपोर्ट का सर जी, ऑलरेडी सपोर्ट है ना। रुको का सर जी, ऑलरेडी सपोर्ट है। हाँ, आप मेरा साथ ऑलरेडी सपोर्ट है। देरहा बोरो कसर हेलो बोल रहा है। कसर आपको हेलो बोल रहा है। देरहा ने कसर निंदी ने आपको मैं ऑलरेडी सपोर्ट है। हाँ, आप टेंशन मत लो, मैं श्योर बैक करता हूँ सभी को। मैं सभी को गिफ्ट देता हूँ। देरहा हेलो। डेरहा आपको हेलो बोल रहा है। हाँ, डेरहा सपोर्ट कर देगा। हाँ, आपको कसर टेंशन मत लो, और डेरहा आपको सपोर्ट कर देगा, टेंशन मत लो। आपका चैनल में गया है, डेरहा गया है। दे कमेन्ट खालाम दे गाइस मोन, सोर सोर दङ गाइस मोन, कमेन्ट हो दे, कमेन्ट हो गाइस मोन, कमेन्ट हो। जोंहा खोरोम ब्र दं आरोना अन। खोरोम ब्र मोनबेसे हरखो आङो नायलाय, मोनब्रै हरनाय जाबाय नामाथाय। खोरोम ब्र नोंनो हरबाय आङो। दे कौन है कमेंट करो, कमेंट करो गाइस। कौन है कसर दिगन में। अच्छा, क्या बोल रहा है कसर निंदी ने? क्या बोल रहा है? दिगन फाइव में हेल्प मी बोल रहा है क्या कसर निंदी जी? हेल्प मी बोल रहा है। हेल्प मिलेगा, मिलेगा जरूर हेल्प मिलेगा कसर निंदी ने, हेल्प जरूर मिलेगा। हाँ kasar aku bu onde abo, kasar aku onde abo, kasar kasar boro नहीं है। हाँ, बोरो नङा ना आर्यन, kasara बोरो नहीं है। kasar आपको बुला रहे हैं। हाँ, आर्यन बुला रहा है। आर्यन से भी 200 हो जाना। आर्यन और kasar से 200 हो जाना। दिगन गिव मी बोल रहे हैं। अच्छा kasar गिव मी, मैं तो आपसे ऑलरेडी सपोर्ट है कसर, ऑलरेडी सपोर्ट है। क्या करूं मैं? क्या? सॉरी गिव मी दिगन, सॉरी गिव मी आंनिखौबो बुंनानै होआ दा। अ आर्यन से भी 10 हो जाना कसर जी। सॉरी गिव मी दिगन। अच्छा, मैं आपको दे दिया। हाँ कसर जी, आपको मैं गिफ्ट दे दिया। आर्यन गिव मी बोल रहा है, आर्यन गिव मी बोल रहा है कसर जी ने।
आर्यन फ्रेन्ड जानाङा लोगो जाना हो दे मानो कासारजों लोगो जाना हो बेबो बेग हरफिनगोन आरोना आर्यन गिभ मी डेरहा बोरो ने आपको सपोर्ट कर दिया हाँ कासर जी आपको डेरहा बोरो ने सपोर्ट कर दिया हाँ कमेंट गाइस खोरोम ब्रो जोंहा कमेंट करो गाइस कमेंट करो कमेंट करो आर्यन गिव मी आर्यन सपोर्ट कर लीजिए प्लीज इसका साथ कासर निंदी का साथ सपोर्ट कर लीजिए मा मिनिदों आं मिनिदों ना आं मिनियाखै ब्र मिनियाखै ब्र माबा माबि गोसोखांलाबायना मिनिदोंलै आं जागोन दे मा मिनिदों जागोन दे होनना बुंदों ना आर्यन ब्र दे जोंहा साब्रै दं दे सोरबा साब्रै दङ कमेन्ट हो गाइसमोन माबा फैदों आरो ना मोनसे मेसेज फैदों माने इखौ मिनिदों आरो ना आङो मेसेज फैनायखौ रिप्लाय होनो सम गैयाना बयखौबो बुंनानै हो नायनो भिडिअ नायलायनानै सापर्ट खालाम गासैबो जोंहा खोरोम ब्र आर्यनजों दंना गैया आर्यनजों सापर्ट खालामलाय आर्यनजों सोर दङ सापर्ट भिडिअ नायलायनानै सापर्ट खालामलाय आरोना बारा गोबाव थाला दै आङो गाइसमोन दोनथ'नोसै आरोना नोंसोर कासर जी चला गया आप चला गया आं ब्लु बोखारना होनदे र' मोननैसो सोरनिबा ब्लु बोखारना होनि आं दिपालि आंनिखौ नायदो आंबो नोंनिखौ नायखायोना जोंहा आर्यननिखौ नायना होनांगौलै दिपालि आर्यननिखौ नायनानै हो जोंहा खोरोमा दङ जोंहा आर्यन नोङो अबेनिलै बहानि र' खोन्थाहरलाय आर्यन बहानि नोङो जोंहा आर्यना आंजों लोगो दंना गैया नायनि र' आङो नहीं अच्छा नहीं आर्यन नोंखौ आङो सापर्ट खालामना होबाय दै माबा भिडिअखौ दा नायनोसै आङो बेनिफ्राय दा सापर्ट खालामना होदों आरोना आर्यन नाय आंजों सापर्ट गैयामोन आरोना नोङो आनजाफिनबायमोन नामाथाय दा भिडिअखौ नायना होनोसै आं एसे होमबानो थासिगोन आरोना इयो दिपालि गैला खोना दिपालि गैया खोना
200 खैलाय मोनला नि आदा बुजिखोनो मोनासै आङो मा होनखोथाय जोंहा आर्यन नोङो आं बुजि मोनासै माथो जोंहा निलेश ब्र मोनफैदोंलै थेंक इउ निलेश ब्र लाइक होबाय अके थेंक इउ निलेश ब्र लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच माबोरै खबर सबर जोंहा निलेश ब्र बारा गोबाव थालालै आंबो दोननोसै जोंहा सर इंडिया मा होनदों मैं कल सब लोग को रिटर्न करूंगा मुझे भी गिफ्ट दे दो अच्छा कसर निंडी को सपोर्ट करो दोस्तों फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए कल बैक करेगा कसर निंडी ने कल बैक कर देगा हाँ उसको प्लीज सपोर्ट कर दो मोजां खबरा मोजां ना निलेश ब्र जोंना एग्जाम सोलिगासिनो ना निलेश ब्र ना आंनिखौ नायदो ना हो आदा नायदो ना हो दा आदा दा नायना होगोन दे आङो दै आर्यन मुसाहारि आं दा नायना होगोन नोंनो दा सापर्टखौ होखाबाय आरो ना आं नोंनो सापर्ट खालामना होखाबाय ओमफ्राय भिडिअखौल' नायना होनानै कमेन्ट हरना होगोन दे आं दा नोंनो कमेन्ट हरनानै दोनगोन आं होनना बुंदों आर्यन हाय होनना बुंदों जोंहा निलेश ब्र'आ ब्लु खालाम ब्र अके ब्लु खालामना दे खारजोब्बायलै निलेश ब्र थांजोब्बाय मानसिफ्रा दहाय फैदोंमोन सोरबा थांजोब्बाय सम जाजोब्बायना उन्दुनायनि आर्यन गिव मी आर्यन कसर ने मांग रहा है गिव मी बोल रहा है आर्यन सपोर्ट गया सपोर्ट करना है कसर निंडी को सपोर्ट कर दो सपोर्ट नहीं है तो जोंहा निलेश ब्र'आ दहाय खेबसे फार्स्टआव फैदोंमोनलै ना फार्स्टआव होनायाव आङो रोङासैलै माबाखौ बे फेस देखायग्रा होनाया फेस देखायग्रा होयोना बेखौ आं रोङासै माने कमेन्टआनो थाब थाब गोमोरलांबाय थायो गोमोरनानै जाखांफिना बे जाखांफिननि थाखायनो आङो थुबाबो जाखाङिखायनो दानना होबाय आं दानना होनानै दा फेसाव फैदों आरो होनना बुंदों निलेक्सआ नायाखै आंनिखौ निलेक्सआ नायाखै आंनिखौ होनना बुंदों आर्यना बुंदों आरोना आंबो रोङासै खालामनो नोंबो रोङासै नामा खालामनो निलेश ब्र माबोरै बानायोथाय आंबो माबानावसो बेलेगनावसो सोंनानै खालामना नायदोंमोन आरोना बेलेगनाव सोंनानै खालामनानै नायबाय बेनिफ्राय माबायानो जायासै कमेन्टआलाय फैबाय थायो कमेन्टआ हरबाथायल' जाखाङो मानसिफोरा कमेन्ट हरबाल' जाखाङो बेनिफ्राय आरो गोमोरफिनलांफिनो गोमोरलांफिनबाय थायो बिदिनो गोमोरलांफिनबाथाय आरो जाखांफिनखाला आरोना कमेन्ट बेलेगा कमेन्ट हरफिनाबाथाय जाखांफिनखाला आरो इयो गोमोरना थाखाबाय आर्यन नायगोन नोंबो नाय आंनि भिडिअ'खौ भिडिअ'खौ नायलाय आं भिडिअ'खौ दिनै नायनाय जायासै दै रावनिखौबो एकदमबारे खामानियाव बिराद बेस्थ'लै उन्दुआ नामा तुलुमनि आं उन्दुआ दिनै आं उन्दुआलै तुलुमनि दिनै मानो उन्दुआ जानो उन्दुगोनब्रा तुलुमनि उन्दुगोन र' दसथाबानो नै निलेश ब्र'आ दासो फैदों तुलुमनि उन्दुगोन र' जोंना कासार इण्डिया मा होनदों निलेश गिभ मी प्लिज निलेश सपोर्ट मांग रहा है कसर निंडी ने
कासार ओके बोल रहे हैं हाँ कैसा आपको नीलेश ने सपोर्ट करेगा हाँ 600 जानो मोनसेल' नांगौ आदसा 600 जानो मोनसेल' नांगौनो जोंहा सोरजों माबा गैया खोन्थाना हो तुलुमनि सोरजों लोगो गैया खोन्थाना होलाय बिदिं नीलेश ब्र दङ आरएन दङ बेनिफ्राय कासार निन्दी दङ बेनिफ्राय सोर दङ जोंना सोरबा खोरोम दङ खोरोम रामसियारि दङ मोनगोन दे नोङो तुलुमनि मोनसेखौ मोनगोन दे इनो हरगोन सोरबा टेनसन खालामनाङा तुलुमनि 600 जानोसै नामालाय दहायनो बारबायमोन ना तुलुमनि नोंना इमान आरामनो गोमालांफिनबाय मा खालामनो आरो तुलुमनि आपने मुझे नहीं गिव कासार प्लीज बैक सपोर्ट मी अच्छा कासार निंदी आपको नीलेश दैमारी ने सपोर्ट कर दिया हाँ बैक कर दीजिएगा नीलेश दैमारी को बैक कर दीजिएगा कासार निंदी तुलुमनि औ 610 जाबाय ओके नो कासार निंदी हेल' दे गाइसमोन आंना एकदमबारे माबाया मबाइला 2% बुबाय आरोना आं गमानो गैया पात्तायानो गैया आङो 2% बुना होबाय र' दे आं दसे चार्जआव सोना होनांसिगोन र' इखो चार्जआ 2% खारना होबाय जारलासो आदसा दायो जाबाय दे मा होनदों नीलेश कम कमेन्ट कर लो मास अबाव थाबोखो 600 जाबायमोन ओमफ्राय 593 जादोंमोन बेनिफ्राय र' आं चार्ज होग्रोनि दै चार्जआव सोना होग्रोनि र' आं मबाइलखौ चार्ज होग्रोनि र' आं चार्ज गैला मबाइला एकदमबारे चार्ज गैला राइस हकल बोरैबा जाबाय खोनाया चार्ज गैला ओके र' होनदोंसै र' ओके बबेयाव थाखोमोनलाय 593 जादोंमोन कासार कमेंट चेक एंड बैक सपोर्ट प्लीज कासार वो नीलेश दैमारी को सपोर्ट कर दीजिए हाँ वो आपको सपोर्ट कर दिया बैक कर दो खोरोमा मा होनदों जोंहा बाटुलु 599 जाबायलै मालाय तुलुना मोनसे जानांबावगोन आरो नायनो 600 जानो कासार निंदी ने क्या बोला नीलेश ओके कमेंट कर लो हाँ कमेंट करने के लिए बोला कमेंट करो कासार निंदी काम साथ कासार निंदी तुलुमनि ने बुला रहा है साथ कर लीजिए साथ नीलेश तिवारी मान जोंहा कासार कमेंट चेक ओके कासार कमेंट चेक करने के लिए बोला हाँ नीलेश तिवारी ने कमेंट चेक कर लो तुलुमनि ने क्या बोला खोरोम 19 आनसाब जादोंलै 19 आनसाब जादोंनो जोंहा तुलुमनिना दुखु जादों आरोना जायोलै तुलुमनि जायो बिदिनो मा खालामनो आंनाबो बिदिनो जाबाय थायो आवगायनो हाला ओके कासार निंदी ने ओके बोला तुलुमनि
मोनफैया आइडि दं मोनबेसे आइडि दं नोंना आब' खिन्था हरदो दे होनदो खिन्था हरनांगौनो मोनबेसे आइडि दङ टुलुनि खोरोम सापर्ट खालामदो फ्रेन्ड अनोब्ला सापर्ट खालामनांगौनो निलेश ब्र'खौ जोंहा खोरोम निलेश गैया निलेश आगै गैयालै आंहा टुलुमनिहा जोंहा आइडि गैया होनलै निलेश ब्र' टुलुमनि गिफ्ट दे दो मैं कभी वही कॉल दे दूंगा कल दे दूंगा बोला है कल दे दूंगा बोला है ऐसा निंदी ने टुलुमनि हो होनना बुंदों टुलुमनि आब' आं हरसै मोनसेखौ आं हरसै होनना बुंदों दै माबाया निलेश ब्र'आ मोनसे हरना होयो आरोना माबा टुलुमनिया होननो नोंजों दंखायो होनना बुंदों खोरोम माथो भिडिअबो नाया नै कासार निंदी ने क्या बोला हेलो गाइस गुड नाइट अच्छा जा रहा है ना कासार निंदी ठीक है गुड नाइट स्वीट ड्रीम ठीक है मेरे को हेल्प करने के लिए हाँ कासार निंदी ठीक है ओके गुड नाइट स्वीट ड्रीम खोरोम रामसियारि भिडिअ नायनो सोलाबखाय एग्जाम दं ना एग्जाम जागासिनो जोंहा खोरोम ब्र'नाबो एग्जाम जागासिनो आरोना आंबो सोलाबाखैलै निलेश ब्र' भिडिअखौ नायनाय जादोंना जायाखैथाय आङो नोंनिखौ दिनैथ' भिडिअखौनो बारा नायखायासै आङो एकदमबारे सोलाबथारा नै हलि बायबासो एसे माबा जासिगोनलै आंहा हलि बायबाथाय एसे फ्रि जासिगोन आरो खोरोम होनना बुंदों दोनथ'लायनोसै नामा गाइस मोनना दोनथ'लायनोसै गासैबो टुलुमनि कासार निंदी जी डन प्लिज रिटर्न मी कासार निंदी थांबायसो दांलै टुलुमनि थांबायदां बेयो गाबोनसो बेग हरगोन आरोना रावनोबो होआखै दै इयो रावनोबो होआखै दिनै बेक टु बेक रावनोबो होआखै इयो गाबोन बिना लाथार सोर होआखै इयो गाबोनसो होगोन होनना बुंदों आरोना गाबोनसो होगोन होनना बुंदों इयो गाबोन बिना लादै सोर होनो होआखै इयो गाबोनसो होगोन होनना बुंदों कासार निंदीया टुलुमनि हरबाय आं नायदो होनदों टुलुमनि हरबाय दे गुड नाइट दे निलेश ब्र' गुड नाइट आंबो दोननोसै आरोना गुड नाइट स्वीट ड्रीम निलेश ब्र' निलेश आगै थेंक इउ होनना बुंदों जोंहा टुलुमनिया खोरोमाबो बाय गुड नाइट ब्र' अके खोरोम ब्र' थेंक इउ आंनि लाइफआव हेल्प खालामनाय थानायनि थाखाय थेंक इउलै जोंहा खोरोम ब्र' थेंक इउ भेरि माच दे गुड नाइट स्वीट ड्रीम दे उन्दुदो दे जोंहा निलेश ब्र'आ टुलुमनि होनना बुंदों दे उन्दुलायनोसै ना होमबा निलेश ब्र' उन्दुलायनोसै दे गुड नाइट स्वीट ड्रीम बिकुंगुर गुड मर्निं ब्र' दासो मोनफैदोंलै गुड मर्निं बिकुंगुर ब्र' माबोरै खबर सबर दासो ना नोङो आंखौ मोननैसो सिखायना गालांदोलै माबाखौ लाइभ होनायखौ आं ओइ माबाखौ रोङाखैलै फेस देखायग्रा लाइभ होनायखौ रोंदों रोंनाया बेनिफ्राय माबाया ओंखाराखै कमेन्टआनो नुजाया बेनिफ्राय कमेन्टआ थाब गोमोरलांबाय थायो गोमोरलांबाथाय नुजाफिनखाला आरोना कमेन्टआ मा होनदों टुलुमनि होनना बिकुंगुर होनना बुंहरदों जोंहा टुलुमनिया बिकुंदा डिउटियावनो ब्र' आं डिउटियानो दाबो दं नामा नोंना बिकुंगुर ब्र' वाव नाइट दे मावबाय नामा नों दिनै बिकुंगुर ब्र' नाइट दे मावथारबाय
Kasar Nindi Tulu Muni. Oke, kal de dunga 26 हॉर्स के बाद हाँ kasar Nindi ने कल 26 हॉर्स के बाद में देगा बोल रहे हैं हाँ Tulu Muni जोंना बिखुंगुरा मा होनदों Tulu Muni गुड मर्निं होनना बुंदों गुड मर्निं बिखुंगुर ब्र थेंक इउ लै आं लाइभआव नुजाफैनायनि थाखाय जोंना Tulu Muniया मा होनदों दे होमबालाय बाय गुड नाइट बा थांखानोसै आरोना नोङो Tulu Muni बाय गुड नाइट होनलाय जाबाय बिखुंगुर गुड नाइट नो बिखुंगुर अलै ब्र Tulu Muni थांनोसै नामा दानो औ बिखुंगुर ब्र दोनथ'लायनोसै दांलै ना आंबो दोनथ'नोसैलै लाइभखौ जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो दे बिखुंगुर ब्र 30 जाथारथोंसै लाइक होना होदो दे सोरबा सासे होआखैब्ला चार्जबो गैलालै बिखुंगुर ब्र लाइभ माबाया बे मबाइला चार्जबो गैला चार्जआव सोनानै लागासिनो आङो खोरोम बाय दे बाय खोरोम ब्र बाय दे बाय थेंक इउ आंखौ हेल्प खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गुड नाइट स्वीट ड्रिम खोरोम ब्र बिखुंगुर ब्र दोननोसैलै आङो दै बिखुंगुर ब्र उन्दुनोबो ओंखारबायलै ब्र बिखुंगुर ब्र दोननोसै खोमा दे आं लाइभखौ दे जोंना लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो दे बिखुंगुर ब्र टाइम जाबाय ना थांजोब्बाय गासैबो मा खालामनो उपाय गैया दे होमबा दै बाय ब्र बाय गुड नाइट नोंहा डिउटियावसो दंब्ला दाबो बिखुंगुर ब्र दे बाय गुड नाइट जोंहा ब्लु बोखारना होनि र' सासेनिखौ ब्लु बोखारना होनि गुड नाइट बिखुंगुर ब्र गुड नाइट